थैंक यू सो मच मोसाहारि अन मोननै आइडि मोननै मबाइलजों फै मोननै मबाइलजों आंनाव मोननै मबाइलजों फैयाबा आंबो नोंनाव मोननै मबाइलजों थांनाय नङा दे आंनाव जायनो मोननै मबाइलजों फैया आंबो इनाव मोननै मबाइलजों थांगोन ओमफ्राय जायनो आंनाव मोनथाम मबाइलजों फैयो आंबो मोनथाम मबाइलजों थांगोन आरो ना माने आं न'नि जोंहा माबा जोंहा आब'नि मबाइलखौ बिनाबाबो आङो मोनथाम मबाइलजों थांगोन जायनो आंनाव मोनथाम आइडिजों फैयो जायनाव मोननै आइडि फैयो मोननैनाव थांगोन आरो ना आङो पंकज अनन थेंक इउ सो माच गिफ्टसन बसुमतारी लाइक डान थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय बेनिफ्राय अनन थेंक इउ सो माच मा ओंख्रि जाखो आरो ना ओंख्रिया जोंना माबासोमोन अमा बेदरमोन आरो ना माने माबा र' दालि ओंख्रि ओमफ्राय बयलार भाजा ओमफ्राय अमा बिथै भाजा ओमफ्राय बान्दा कबि भाजामोन आरो ना हाजिरा दंमोन नालाय इसके बाद ओमफ्राय पंकज हाय हाय राधे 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 कृष्ण हर हर महादेव मोरा संजय बोल रहा साइली ने मोरा संजय बोल रहा है ओके पंकज ने बोला हर हर महादेव लाइक डन थैंक यू सो मच मुझे लाइक डन देने के लिए ओनली टू कौन लाइक कर दो कौन लाइक नहीं कर लाइक कर दो प्लीज पंकज ने हर हर महादेव हर हर महादेव थैंक यू सो मच हर हर महादेव हर हर महादेव लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए हर हर महादेव सॉरी मिस्टेक on थागोन दे ना हाय अनामिका नावदार ना हाय हाय अन थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना गिफ्टसन बसुमतारी आप कहाँ से था बोलो ओमफ्राय पंकज अनन थैंक यू सो मच अनन रे निगले थैंक यू ओमफ्राय दोस्तों बोलो पंकज क्या सब्जी खाया इसके बाद थैंक यू सो मच अनन रे निगले थैंक यू प्लीज कमेंट करो लाइक डान थैंक यू सो मच मोसाहारि अनन ओमफ्राय सन्जय ब्र नों बहानि होनदों आं उदालगुरिनि ब्रादार आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो ना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय मा कमेन्टबो फराया ना दाना कमेन्ट फरायगासिनो मानो फरायाखै बेलाय कमेन्ट फरायदों कमेन्ट फरायगासिनो इसके बाद हाय पंकज बोल रहा है ओ आंबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दारा ओके बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आरोना ओके बेनिफ्राय जोंना अन पंकज ने अन थेंक इउ खाथिसो माथो नोंसिना दारा ओं ब्र जोंनाथ' आरो उदालगुरि टाउनावनो आरोना इसके बाद पंकज ने अन साइली मोरा किधर चला गया रे तू साइली हम लोग का 3D गेम आ गया हेलो ब्रो हेलो बोल रहा है हेलो मोस्ट वेलकम कब से हूँ मैं मेरी इस प्यार बोलो मोरा संजय बोल रहा है साइली आई लव यू बोलो इसके बाद कमेन्ट पंकज अनन थाब कमेन्ट फरायना ना कमेन्टखौथ' फरायगासिनो नोंसोरसो थाब हराखै पंकज अनन हम लोग का गेमर ने हार्ड यार थैंक यू सो मच साइली हाउ आर यू बोल रहा है साइली हाउ आर यू बोल रहा है अनन मोसाहारि हाय पंकज अनामिका ने हाय पंकज बोला नेट पेगान जिबले लांबाय नै 50% बाला इसके बाद गेमर ने अनन ओ गेमर आपका एलबी में मैं जाता हूँ और आप बारी नहीं करता है मैं गेमर का एलबी में गया था रे वो दिन गेमर ने बारी नहीं किया ऑन थैंक यू गेमर ओ गेमर ऑन थैंक यू गेमर जी आप कहाँ से हो बताओ प्लीज कमेंट इसके बाद
बाजै गावदां अनामिका नाम दारना ओमफ्राय आई एम गुड गिफ्ट बोल रहा है। इसके पंकज ने बोला हाय अनामिका और गेमर ने ओके बाय बाय मोरा सुन बोला सैली मोरा तू जाएगा ना तेरे को मैं आज रात में जाके तेरे को डेट कर देगा। इसके बाद नो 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 थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू सैली बोल रहा है। इसके बाद गेमर ने ऑन ऑन थैंक यू अल्ट्रा पाकिस्तान से उत्तर पाकिस्तान से ओके पाकिस्तान से हो थैंक यू साइले बोल रहा है गिवने और ऑन मेरी कमेंट पढ़ता नहीं है तू मोरा सुन कमेंट पढ़ रहा है रे आपका कान ना थोड़ा मतलब अच्छा नहीं है थोड़ा सफा करना पड़ेगा आपका कान को इसलिए आप अच्छा से सुन नहीं पा रहा है। अनामिका ऑन थैंक यू हम लोग का गेमर ने बोले ऑन थैंक यू इसके बाद कुकिं हेलो कुकिं ब्रादार माबोरै जाखो दासाननैसो कुकिं ब्रादारनि एलबियाव थांबाबो बाजैयासो कमेन्ट फरायगासिनो माथो कुकिं ब्रादार बेनिफ्राय जोंना साइली विच क्लास यू स्टडी बोल रहा है साइली आपको पूछ रहा है। इसके बाद गेमर ने हेलो बोल रहा है बसुमतारी आंनि जिउ नाम जाना जोंना कुकिटिं बाजै आंना खारगासिनोसो आंजों र' नोङो बारा खेल लायिया फिर बोलो कब से हुआ है मेरी से प्यार मोरा सुनजे बोल रहा है और जब तक धरती मतलब हुआ था ना जन्म से स्त्री हुआ था ना उस दिन से प्यार किया था आपको। भाई सर ने बोला गिफ्ट को बात दो मोरा सुनजे बोल रहा है गिफ्ट को बता दो मोरा सुनजे बोल रहा है गिफ्ट किधर गया रे हेलो हेलो गिफ्ट गिफ्ट ब्रो और साइली ना साइली मतलब परा नहीं है रे साइली मतलब क्या बोलेगा नक्कर था नक्करानी का मतलब हाउस वाइफ मतलब किसी का घर में खाना बनाता था मतलब बचपन से मतलब किसी का घर में खाना बना के मतलब ऐसा ही मतलब अभी शादी हो गया बोल रहा है। इसके बाद हम लोग का साइली ओके रेमाली भी भेजना रेमाली बसुमतारी ऑन थैंक यू सो मच होलायबाय आं थोनानै थांलाय थों रागा दाना क्या है साइली बूट बोलो बोल रहा ऑन थैंक यू साइली कल से हूँ ओके ऑन इसके बाद आं माबा मोनसे नायदोंमोनलै जायाखै बाला मा बार जानथाय आं माबा मोनसे माबा खालामदोंलै मिथियोना अरे लोगोफोर 1 मिनट आप लोग कमेंट करते रहो ओनली 1 मिनट दे दोस्तों 1 2 3 4 5 9 0 इसके बाद गेमर ने ऑन साइली ने बोला झूठ मत बोलो कब हुआ है बोलो कल से हुआ कल से और कौन ने प्लीज कमेंट करो प्लीज गाइस लोग कमेंट करते रहो। इसके बाद ऑन गेमर ने ऑन थैंक यू सो मच गेमर मोस्ट वेलकम दिल से आपको मैं थैंक यू बोलता हूँ मेरा इल्म में कौन आते हैं ना सभी को मैं दिल से थैंक यू बोलता हूँ और मैं ये बोलना चाहता हूँ कि सभी के पास राधा रानी का कृपा हो जाएगा राधे राधे बा बसुमतारी आंखौ नायफिनलाया रा र' होनना नायफिनो बसुमतारी नोंखौ नायगासिनो दंब्रा दहायनिफ्रायनो बसुमतारी
ने बावदोंसो दे आं खिथानो सानदों ओमफ्राय हा पंकज साया होनना बुंदों आरोना अके इसके बाद आईडी हर दो ब्र होनना बुंदों ना आईडी हर दो ब्र होनना गेमार आईडी ना रदे दसे उनाव आरोना दसे उनाव आईडी हरगोन दे बेनिफ्राय अनन पंकज अनन लाइक दान मबाइल चार्ज गैया अके हाँ गिफ्ट संजीत माय हस्बैंड होनना बुंदों ना ओके इसके बाद खारिया बल्स गैलालाय बालाखै थांलायबाय थैंक यू लाइक डन शिवांगी लाइक डन थैंक यू सो मच डार्लिंग है शिवांगी देखो ओ शिवांगी मैं आपसे ट्रू कॉल देने वाला था रे शिवांगी डार्लिंग इसके बाद लाइक डन दिया 3D ज्वाइनिंग डेट 30 मार्च एंड अप्रैल ज्वाइनिंग मी मोरा बोल रहा है ओके शिवांगी गुड इवनिंग इसके बाद शिवांगी ज्वाइनिंग में बोल रहा है राधे राधे शिवांगी शिवांगी आपका पास कितना आईडी है ना सभी आईडी से मुझे सपोर्ट करो मतलब एक आईडी से मुझे कम से कम 5 मिनट सपोर्ट करने से भी हो जाएगा इसके बाद आयो संजीत बसुमतारी को आंनो बानायना होदो ओइ संजीत बसुमतारी को आंनो बाना होदो आरोना ओके बाना होगोन दे जागोन दे र' ट्राइ नायगोन आं ओमफ्राय साइलि अन थेंक इउ शिवांगी अन शिवांगिनि हास्राये दे दा हाय मा खबर दाना जोंना नै दिदाया फैबाय आरोना दिदा जोंना बाजै बोरो नाम्बार बिनि आङो नाम्बारा जल्दि हर आंखो फेसबुक इन्सटाग्रामाव फल' खालामनानै बाजै लाबोनोसै आं नोंखो कुक एन्ड राजा जादों मानो फैयाखै आंनियाव एलबियाव आरोना पंकज ने हर हर महादेव राधे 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 शिवांगी राधे राधे रुको मोरा रिमाली बोल रहा है रिमाली का मोबाइल चार्ज नहीं है बोल रहा है इसके बाद हम लोग का राधे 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 शिवांगी ने बोला श्री सिया नमस्ते बहम राधे कृष्ण बोल रहा है पंकज ने गेमर ने ऑन माही ने बोला हेलो पंकज ने बोला हेलो हेलो इसके बाद ऑन थैंक यू सभी को मैं ऑन नहीं कहा मोरा संजीत अब ऑन नहीं कहा फिर भी ऑन है और दोस्तों आप लोग कमेंट करते रहो और 5 मिनट के बाद में आप लोग का आईडी चेक करेगा जो मतलब मेरे से आईडी नहीं मिला आईडी मिल जाएगा अनन शिवांगी अन आं खोनादों रागासो जादों आं कुक इटिं दाना सिया शिवां नमस्ते अन हम लोग का शिवांगी अन देखो शिवांगी जैसा कमेंट करो दोस्तों शिवांगी जैसे फास्ट कमेंट आई लाइक यू शिवांगी जैसा फास्ट लाइक मतलब शिवांगी जैसा कमेंट करो दोस्तों सभी लोग इसके बाद माही ने बोला ऑन थैंक यू क्या करेगा मैं बोला माही ने और पंकज ने बोला शिवांगी ज्वाइनिंग में आपको आईडी मिलेगा बोल रहा है इसके बाद हम लोग का देवा ने बोला दे नोंना हरग्रो बिबो नांदाना आंखो इखानो इन्स्टाग्रामाव फल' खालामलाय नोङो फल' खालामनाय आंखो इन्स्टाग्राम नङाबा फेसबुकआव मेसेजल' हर बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दं आरोना फेसबुक इन्स्टाग्रामनि लिंक दङ बे लिंकआव थांनानै आंखो मेसेजल' खालाम ओमफ्राय आं हरगोन आरोना नाम्बारखौ ओमफ्राय अन जोंना राधे राधे शिवांगी अन बाय बाय मोरा की एलबी में जाता हूँ मैं मोनो की एलबी में बोल रहा है ओके जाओ निश्चय अन थैंक यू उसके बाद मानसिफोरखौ मा बुंनो थांलाय फैलाय आरोना ओमफ्राय खालामदो आरोना होनदो एलं अन थेंक इउ सो माच एलं ब्रादार सापर्ट खालामदोलै नोंनो एलं रावबो मानसिफोरा थासिरा माथो थांलाय फैलायल' बेनिफ्राय दे जागोन होनबा बिबोनां सना होनदो आरोना बिबोनां नों मानो मोनसे जायगायाव थासिराब्रा मोनसे जायगायाव थासिरांगौ दै आंनि जायगायाव जायनो आबि आङो भिडिअ रानिं खालामनोसै आङो जोंना माबाया दंना गैला मा नाम मोनलाय गिबिं कमेन्ट खालामलाय गिबिंनोसो हरग्रोगोन आङो आंनि जायगायावसो गोबाव थादों आरोना ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना बा नंगौना दे होनबा बुंला दे बसुमतारी आरोना
ऑन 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 हेलो मोटू नामदार हेलो हेलो मोटी मोटी जी बोलो तू प्यार नहीं करता है मोरा मुझे संजीत हाँ तेरे को मैं प्यार नहीं करता है ओके भाई लाइक डन थैंक यू मोटू बोल रहा देखो मेरा गर्लफ्रेंड शिवंगी है रे शिवंगी इसके बाद ऑन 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 राधे कृष्ण राधे राधे बोल रहा है ऑन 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 थैंक यू काल एलबी में कौन था ओ साइली था वो साइली ओ मोरा साइली ना मोरा साइली था इसके बाद राधे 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 जोबसिगोन आं दाना अके र' बोरै मानसिया लाव थांखो बबाव थांखो इलाय गिब्सन का भिडिअ रानिं दै गिब्सन भिडिअ रानिं नोंना 25 लाइक दङ माबा साबसक्राइबार दंना भिडिअ रानिं 4 लाइक दंमोन 5 लाइक खालामना होबाय आं दा भिडिअ रानिं खालामदों आरोना न' थेंक इउ थेंक इउ थेंक इउ राधे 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 आङो कमेन्टखौ नायलाजोबलालै मैं कमेंट किसी का मतलब मैं वीडियो रनिंग कर रहा है ना इसलिए कमेंट छोटा छोटा देखेगा मतलब एफा 3 मिनट वीडियो रनिंग मोनसे वीडियो रनिंग जाबाय मोनसेया सुजोबबायबो आरोना एथ' खस्थ'सै ओमफ्राय अच्छा ओके बाय बाय मोरा सनजेबल रसायली तेरे को ना रुको ओमफ्राय मे तेरी दीदी सिबांगि मेरा गर्लफ्रेंड है अन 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 सिबांगि अन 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 सनजितनि एलबि आव जोबसिगोन जोबजासे थागोन आं आरोना जोंना माबानि मा होनना बुंगोन गिसननि भिडिअआ मोनसे फार्स्ट भिडिअआनो 13 सेकेन्डल'मोन आरोना बेखौथ' आं नायजोब्बाय ओमफ्राय नै 1 मिनिट भिडिअखौ नायदों आरोना आङो 1 मिनिट भिडिअआबो नै 1 मिनिट भिडिअखौ मोनथामल'सो नालाय मोनथामखौ नायना हरजोबगोन आं ओमफ्राय साब खालामनो हागोन आरोना जाहाथे आनजायै बायदि ओमफ्राय अन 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 थेंक इउ थेंक इउ थेंक इउ इसके बाद दिता दिदा हेल' हेल' दिदा बाजै मा खबर मा खालामदों बुंबाय अन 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 शिबांगि सोर मला अन अन थेंक इउ ओमफ्राय गर्लफ्रेंड हेल' ओमफ्राय जोंना बसुमतारी अनामिका मोनसे आइडियालाय बोरै मोनसे आइडियाबो कमेन्ट खालाम ओमफ्राय जय बजरंगी बली नाबराय लं ओके क्या बात है मोटू हाँ मोटू में सही है इसके बाद थेंक इउ सन्जीब ब्र नामदार ना नोंना मोननै भिडिअ रानिं जोब्बाय आरोना बियो ओमफ्राय दायो लास्टनि 2 मिनिट 54 सेकेन्ड भिडिअखौ रानिं खालामदों आरोना 5 डेज जाबाय आगारनाया नोंनि भिडिअ आगारनाया ओइ जोंना माबाया कुक इटिंनि बाजैया माथो एलबि होलायबायलाय इसके बाद कैसे हो शिवंगी मैं ठीक हूँ और आप बताओ कैसे है साला शिवंगी मोरा तो पूनम को बोला था पूनम तो ऑलरेडी शादीशुदा है मुझे वो दीदी ने सब कुछ बता दिया रे शिवंगी आपका बारे में भी बताया रे मोरा शिवंगी इसके बाद नो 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 थैंक यू मोरा गिव ज्वाइनिंग मी बोल रहा है मुसारी ऑन लोग अजय सियाराम शिवंगी ने बोला पंकज ब्लू नहीं है शिवंगी आपको ब्लू दे देगा टेंशन नहीं है जय सियाराम ओ शिवंगी पंकज ना पंकज के साथ फ्रेंड हो जाओ पंकज ना पंकज का घर केदारनाथ का सामने है एक दिन केदारनाथ जाएगा ना तो पंकज आप सभी को हेल्प करेगा इसलिए पंकज को सपोर्ट करो ओमफ्राय मोजां दाना जोंना दिता बाजै मा ओंख्रि जानायमोन जय सियाराम राधे राधे थ्रि गेमारा एलबि होना होबायलै थांनानै अन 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 डेटा ओइ दिदा जयनिं मी बोल रहा ओइ दिदा जयनिं हो जाओ साइली के साथ अन दं हाय मानो मोनो हरनाय रोङा दा ओके बेनिफ्राय ओइ साइली नामदारना गिवेन का भी मैं ब्लू दे है एक दूसरे के साथ फ्रेंड जाओ जय सियाराम माबा मा होनना बुंगोन इसका वीडियो पूरा फुल रनिंग हो गया रे जोंना गिब्सन ब्रदर का फुल वीडियो रनिंग कर दिया रे मैं 3 वीडियो को भी देखो ठीक है और अभी सब डन किया देखो अभी 25 था ना 26 जागोन आरोना ब्रादार नोंना चेक खालामना नायबानो जाबाय खनसे इसके बाद साइली ऑन साइली का तो ऑलरेडी डन है इसके बाद माही ने हेलो माही आप क्यों मेरा एल्बम में नहीं आता है माही को अभी देखा है मैं और माही का वीडियो रनिंग करके देखा मैं ठीक है रुको मैं देखता हूँ माही इस आईडी से नहीं मिला कि नहीं मिला माही इस आईडी से डन है मैं आपको माही को बता देगा रुको वो है ना देखो माही दिन देखा ना किधर गया रे किधर गया ओ है ना डन है इस आईडी से माही का डन है ऑलरेडी मैं दिखा दिया इसके बाद इस आईडी से माही का डन है रे और इसके बाद अनामिका भी इस आईडी से डन है आंनाव फैयाखै ना कुक इटिं एलबि आव नामा कुक इटिंआ थांबाय खोमालै मालाय कुक इटिंनि हिनजावा एलबि होबायना बाजैया जोंना जय सियाराम एलं ब्रादार एलं नो
एलंनो आइडि नांना र' एलंखौ नायना एलंनो आइडि ना ने ओमफ्राय पंकज ब्रादर रुको मैं पंकज को चेक करता हूँ पंकज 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 आपका भी ऑलरेडी डन है पंकज जी आपका भी इस आईडी से ऑलरेडी डन है भाई दाव आलू से मन नाम डाना और दाव आलू किधर गया दाव आलू जिट्टा बाजी का वीडियो रनिंग जिट्टा बाजी वीडियो रनिंग दे इसके बाद मेरी वीडियो देखो ना देखो ता नहीं तू मोरा सोचे साली मोरा तेरा वीडियो में मैं ही फर्स्ट देखता हूँ और मैं ही कमेंट करता हूँ रे इसके बाद हैप्पी शिवांगी हेलो हेलो शिवांगी हैप्पी ले 5 मिनट पे बोल रहा है ओके शिवांगी शिवांगी आजकल बहुत खुश हो रहा है शिवांगी भाई पंकज ने ओके बोल रहा राधे राधे शिवांगी राधे राधे हर हर महादेव हम लोग का मिक्सेल बादा वादा आंना मानो साबआ डिक्रेस जालांदों डिक्रेस माने खमायलांदों नामा ब्र बेनिफ्राय खमायलांदों नामा बेनिफ्राय मैं चेक कर लेता हूँ जी बोल रहा है ओन राधे राधे हर हर महादेव शिवांगी ज्वाइनिंग में बोल रहा है साइली के साथ फ्रेंड हो जाओ इसके बाद पंकज के साथ भी फ्रेंड हो जाओ इसके बाद राधे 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 शिवांगी जैसा एक्सेलेंट शिवांगी ना शिवांगी कमेंट में एक्सेलेंट कमेंट करता है शिवांगी और पंकज एक्सेलेंट कमेंट करता है रे दोनों थैंक यू सो मच पागल झूठ मत बोलो संजय बोल रहा है साइली मोरा किसी को मैं झूठ नहीं बोलता हूँ डीटा बसुमतारी कमेंट ही नहीं करता रे किधर गया डीटा बसुमतारी का 47 था 48 हो गया रे 48 हो गया इसके बाद on dita bosumtari comment खालाम नाम दाना on comment sub comment खालाम सबबो दान खालाम बाय आं दाना dita bosumtari बाजै जोंना नै गिब्सन ब्रादार नोङो सबबो खालामबाय कमेन्ट हरबाय कमेन्ट खालामबाय dita नाम मोनसे दान जाबाय ना जाबाय हर हर महादेव ओम हर हर महादेव बोल रहा है शिवांगी ने तू मुझे ब्लू नहीं बोल रहा है दिया मोरा सुंजीर आई हैड यू मोरा साली तेरे को ब्लू है ऑलरेडी इसके बाद on वो ब्रो खमायदों एलबी नि साबफोर nya ब्रो मा होनो वादा मादा बियो मा होनो खमाया दे मानसिफोरा माने ओरैबायदि मानसि दङ जायफोरा माने ओरैबायदि मानसि दङ आरोना जाय माने नोंनि भिडिअखौ जाय मानसिया नोंनि भिडिअखौ नायबाय थायाना अब्ला सानना लागा बियो नोंखौ आन खालामबाय मालाबा खमाया मानसिफोरा गावनो गाव आन खालामो आरोना गावनो गाव माने खायसे मानसिफोरा नोंनो आइदुखां माने जेनेबा भिडिअ नायालासिनो थादोंब्ला हमना ला बियो नोंनि भिडिअखौ नोंनि माबाखौ आन खालामबाय आरोना बिदि आन खालामदे मानसिफोरा बिराद गाज्रि मानसि दङ आंना सानसेयाव 10टा आन जायो दै मिथियाखैलाय मा होनो मानसिफोरा माने आन खालामफिनो आरोना मेगन गोसा मानसिफोर दङ आरोना जायफोरा माने मालायनि जौगानायखौ मोजां मोना बेफोरबायदि मानसिया आन खालामफिनो दै डाइरेक्ट खोथा आरोना इयो आंनिखौ बुहुत मानसि आन खालामदों मिथिबायना आं खननै 1K जादों आंना मिथिबायना लोगोफोर अन थेंक इउ हर हर महादेव एक्सेलेन्ट शिवांगी एक्सेलेन्ट अन जोंना गिबिङा अन सोर दंबावोमोनलाय आं आइडि सोलायनोसै नामा माही हेलो माही प्लीज कमेंट करते रहो इसके बाद बोलो ना संजय आजकल बोलता नहीं तू मोरा संजय बोल रहा है क्या बोल रहे शैली ऑन हर महादेव गिवन ऑन सभी ऑन है ना ब्लू क्यों दिया मुझे मोरा शैली तू मोरा है रे तू पागल है तेरा मेंटल है ऑन रावबो गिला इसके बाद मैं आईडी चेंज करता हूँ ओके आईडी चेंज रो कमेंट खालामबाय थादो दे आईडी चेंज आं भिडिअआव कमेन्ट हरदों दाना दिटानि नोंनि कमेन्ट हरनायखौ नुदों आङो मा जाखो रा गुजुनायल' जोंना माबानिखौनो गिब्सननि भिडिअखौनो रानिं खालामग्रोगोन आङो 26 जाना दंना एबा 27 जागोन ना गिब्सननि भिडिअ रानिं दै आं डाइरेक्ट 2 मिनिटनि भिडिअ रानिं खालामनोसै आरोना 3 मिनिट भिडिअ रानिं खालामना होगोन ओमफ्राय अन थेंक इउ
हर हर महादेव, राधे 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 राधे। देखो शिवांगी ना, शिवांगी जैसा कमेंट करो गाइस, प्लीज सपोर्ट मी। जो मुझे सपोर्ट करेगा मैं भी सभी को बैक सपोर्ट करेगा। शिवांगी ऑन ऑन, थैंक यू थैंक यू थैंक यू। एक्सेलेंट शिवांगी एक्सेलेंट। दिदा बसुमतारी, नों मानो रागा जाखो दिदा बसुमतारी? माबोरै रागा जाखो? नोंबो रायदि मोनलांगोन, टेनसन लानाङा। आंनि बेयाव आं सापर्ट। आं एकदमबारे आंनि साननाया मा मिथिबायना, आं साक्सेस जाजा आं गुबुनखौ साक्सेस खालामनायाव माने सापर्ट होयो आरोना लोगोफोर। बिदिसो आं सानदों एलबि नि साब थानाया खोमा। नङा नङा, आरो मोनसे खोथा, जुदि भिडिअ नायालासिनो साब खालामबाथाय इयो हारसिं खमायो दै। माबोरै हारसिं खमायो होमबा, इउटुबा माने डे बाय डे फिल्टार खालामदों आरो फिल्टार खालामबाय दङ। फिल्टारनि ओंथियानो जाहैबाय मा, जेनेबा जायफोरबायदि मानसिया नोंनि भिडिअखौ नायाना, अब्ला मा इउटुबा मा खालामो, बै मानसिया नोंनि भिडिअखौ नाया होमबा बिदिनो इउटुबा आन खालामना होयो। नोंनि भिडिअखौ नाया बियो होमबालाय मा फायदा होननानै आन खालामना होयो आरोना इउटुबानो। बै मोनसे आरोना, जायफोर मानसि नोंनि भिडिअखौ प्राय नायबाङानो, जायफोर आइडिया, बैफोर आइडिखौ इउटुबा फिल्टार खालामो। फिल्टार खालामनाया बेफोरो आन जायो। आरो नैथिया जाबाय, इउटुबा मा खालामो, इयो आरोना नाम्बार वान। नाम्बार टुआ जाबाय मानसिफोरा आनसाब खालामफिनो आरोना, साब होनानै आनसाब खालामफिनो आरोना। ब्लु हो मोसाहारिखौ होनो आरोना। अके। हर हर महादेव मोटू, चार्ज नहीं है मोबाइल। ओके ओके शिवांगी, थैंक यू सो मच। शिवांगी ने मुझे झूठ बोला रे। शिवांगी खाना बनाने के लिए झूठ बोला, खाना बनाने के लिए जाएगा ये। थैंक यू ब्रो संजीत, रनिंग माय वीडियो दाना। ओके, जोंना गिब्सननि भिडिअ रानिं। आं ओंखायनोथ' भिडिअखौ रानिं खालामनो थाखाय मिथिबायना, प्राय आङो 3 मिनिट भिडिअ रानिं खालामनो थाखाय दै। जाहाथे 3 मिनिट भिडिअ रानिं खालामबाथाय मालाबा आन जानायनि चान्सआव फैया आरोना। ओमफ्राय अन शिवांगी राधे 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 राधे। ओंखि ब्लु मोसाहारि, मोसानो ब्लु होखानायसोलै, मानो ब्लु जायाखै इलाय? ब्लु होनायमोनथ' आङो, ब्लु होनायसो। शिवांगी अन जेके आबो लाइक दान आगे दार, थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय। अन मोसाहारि एंड यू अन थैंक यू बसुमतारी अन माहिनी अन। हम लोग का गिब्सन बसुमतारी का वीडियो रहने हो रहा है। पागल बोला क्यों बोल रहा हो, बोल रहा है सारी तेरा कितना बच्चा है? 3 बच्चा है बोल रहा है। मुझे बोला है 3 बच्चा है आपका। बोलो ना सुनजे बोल रहा है। साइली मोरा बोला है ना मैं अन। ए बिदिब्ला आं एलबियाव रावजोंबो लोगो जालालै आरोना। एलबियाव माने नैलै, आं डाइरेक्ट खोथा बुंनो नोंनो, उदा मुदा ब्र, माने हायोब्ला आरोना, एकदमबारे जायफोर मानसिया इउटुबार नङा बैफोरबायदिखौसो नांगौ आरोना। माने जोंनो भिडिअ नायग्रासो नांगौ नालाय बिदि। नों जेनेबा हमनानै इउटुबारफोराथ' नों नायनो टाइम मोना बिदि आरोना। जायफोरा माने मोजां नाय, नोंनि भिडिअखौ नाय, बेफोरबायदिजों था। जायफोर माने नोंनि माने प्रायनो जुदि जोङो इउटुबाव साक्सेस जानांगौब्ला एकदम मोजां कन्टेन्टसनि भिडिअ बानायनांगोन। भिडिअ बानायोब्लाथायसो जोंनि पाब्लिकफोरा नायो नालाय, बेनिखायनो पाब्लिकनि सापर्टसो नांगौ आरोना। पाब्लिकनि सापर्टखौसो नांगौ जोंनो। इउटुबारनि सापर्टआ एसे खम जायो लोगोफोर। होमबाबो इउटुबारनि सापर्टबो नांगौ आरोना। पागल मटु बोल सिगांनि अन। बेनिफ्राय जोंना गिब्सननि भिडिअआ दान जाबाय दै। गिब्सन का दान हो गया 27 हो जाएगा। इसका एक बार चेक कर लो। इसके बाद शिवांगी का देखता हूँ, रुको मैं। शिवांगी आपका वीडियो रनिंग। शिवांगी का वीडियो रनिंग। माही ने रो रहा है, माही आपका तो ऑलरेडी डन है रे माही, आपको मैं ऑलरेडी से दिया है। भाई साइली ने रो रहा है, साइली मत रो। भाई जेके अन शिवांगी जोंना माबाया मा मोनसे कमेन्ट होदोंमोनलै, र' नायनां। आंनाव गासिमनिखौबो खेबजोबनै मोननै भिडिअ नायना साब खालामादां। बिदिनो साब खालामनांगौलै ब्र। भिडिअ जुदि नायनानै साब खालामो माब्लाबाबो आनजाया आरोना। जेब्ला भिडिअ नायालासिनो साब खालामो अब्ला आनजायो। बेनिफ्राय शिवांगी आपका तो शॉर्ट वीडियो है, शॉर्ट वीडियो आपका 2 है, 2 शॉर्ट वीडियो देखा है मैं, ठीक है शिवांगी, और आपको डन कर दिया। शिवांगी का 2 वीडियो देख के मैं डन कर दिया। इसके बाद साइली ने रो रहा है, साइली रोना नहीं चाहिए, इतना खूबसूरत लड़की रोएगा ना जिंदगी, मतलब हम लोग का ये धरती ना तौर पर हो जाएगा। इसलिए रोना नहीं चाहिए। मेरा ना दे दो मोरा साइली मोरा शिवांगी अन बसुमतारी आंनिखौ साबधान आरोना। जेके लाइक दान, थैंक यू सो मच जेके।
जेकेनाबो आङो आइडि हरखाजोबनायसो जेकेनाबो अलरेडि आइडि हरखाजोबनाय दै ओमफ्राय आंना र' माबानिखौ नायनाङो मेक्स ब्र नोंनि आइडि हरगोन आंनि आइडिखौ ला मालाबाबो आनजाया जिन्दगि आनजाया आरो ना मानो होनना बुङोब्ला आं आइडिजों भिडिअ नायना होयोना बेखौ आंना आनजाया जोंना नै वादा मादानि भिडिअ रानिं दै एलबि होयोब्ला मा प्रफाइल लायो एसे एक्सप्लेन्स खालाम एलबि होयोब्ला मा प्रफाइल जायो एसे मा प्रफिट जायो एक्सपिरियेन्स खालामलायना आरोना ब्र नोङो जुदि एलबि होयोब्ला ना प्रफिटआ बेनो जोङो WT नि थाखायसो एलबि होयो जेब्ला नोङो एलबि होगोन अब्ला जुदि नोङो नोङो हमना ला 2 घन्टा एलबि होनाया जुदि नोंनाव मानसिया हमना ला 10 जन मानसि नोंनाव कमेन्ट खालामदों पारमानेन्ट कमेन्ट खालामदों अब्ला नों खमसे खम बिदिनो 1500ल' नों WT मोनगोन आरो ना अब्ला नों 1500 WT मोनोब्ला WT आ नोंना एलबि नि WT आ नोंना नोंनि जेब्ला चेनेला मन' जागोन मन' जानायाव नोंनि WT आ खामानि होगोन आरो ना बेखायनो एलबि होयो मानसिफोरा WT नि थाखाय एलबि होयो आरो ना लोगोफोर माबा वान्दा मन्दा WT खौ एलबि नि थाखाय होयो आरो ना WT नि थाखाय एलबि होयो ओमफ्राय माने भिडिअजोंथ' नों WT दा जोंफोर फिसा इउटुबारफोरा माने भिडिअजों WT मोना नालाय बेखायनो एलबि जों WT होयो आरो ना बेखायनो गासै इउटुबारफोरा सापर्ट खालामलायो आरो ना ओमफ्राय शिबांगि सन्जित उर्ला है बोल रहा है शिबांगि ये योर संजीव रहा मैं उर्ला होने से भी ना मैं शिबांगी का ही है रे ओंडा ब्रो नोंखौ र' दे एक मिनिट दे शिबांगि अन थेंक इउ दोस्त एक मिनिट दे एक मिनिट दे र' दे आं कमेन्ट रावनिखौबो नायथ'नाय जानाय नङा दे एक मिनिट प्लिज जोंना माबानि भिडिअ रानिं जाबाय दंखायोलै माबानि वन्दा मन्दा आं माबा मोनसे खालामदोंमोन अके ब्र थेंक इउ फर एक्सप्लेन्स दैट अके ब्र ओमफ्राय अन अच्छा फान्था सेस मे नामदा ओके हम लोग रीना गया थैंक यू सो मच रीना मोदी जी राधे राधे फान्था साइली नाम दाना राधे राधे ओमफ्राय अन थैंक यू फान्था टू मिथुन हे यार बोला फान्था मिथुन ये रे फान्था ओ है क्या नाम है जिमाव है जिमाव भाई साइली फान्था टू मिथुन है ना दाना राधे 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 साइली सियाराम साइली देखो पूनम के बारे में थोड़ा सा बताओ मुझे भी इसके बाद लाइक दान 11 मैया लाइक 10 मोन दिनै 11 आव मोनफैदों केला आं दाना थेंक इउ सो माच फान्था थेंक इउ हेलो रिना उनारना हेलो रिनाया इउटुबार नङालै रिनाया माने आंनि सापर्टारसो आरोना आंनि सापर्टार आंनि लोगो आंनि बेस्ट फ्रेन्ड बेनिफ्राय हेलो टू मोरा कमेंट पढ़ता नहीं बाय बाय बोला साइली मैं क्या कर रहा है रे वो काम कर रहा था वान्दा मन्दानिया 3 मिनिट 10 सेकेन्ड भिडिअ रानिं जाबाय आरोना दान खालामबाय आङो इसके बाद जेके आब'नाथ' बेजों दानखा बेनिफ्राय गिफ्टनिखौ आं दायो हरखाबाय ओमफ्राय रीना का तो ये चैनल रीना तो मेरा आईडी है मतलब रीना मेरा फ्रेंड है इसके बाद मेरा बेस्ट फ्रेंड इसके बाद राधे राधे रीना थैंक यू सो मच बाजै गावदांसो होनबा नों नामजारना बेनिफ्राय अन जोंना दिदा नों बबाव खारबाय थायोब्रा दिदा नों खारबाय थायो प्लिज खारनाब्रा बायोलै बोरैबा मोनो आं गोसोआ खारबाय थानोबा लाइकल' होनानै खारनांगौ आरो ना इसके बाद अन जोंना दिदा बाजिनि भिडिअ रानिं दै बेनिफ्राय अन
नाम कौन है मोरा संजीव लाल। पूनम एक यूट्यूबर है, इसका पास मतलब 45 के सब्सक्राइबर है। पूनम का मोनो चैनल है, और रीना का मतलब बहन है। मोस्ट वेलकम संजीव बोल रहा है। ओ नो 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 नो, थैंक यू। हरे शिवाय नमस्त्याम, राधे राधे, हरे कृष्ण मुरारे, हर हर, ओम नमो नारायण श्री कृष्ण वासुदेवाय नमो नमः। ओमफ्राय राधे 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 राधे, थैंक यू सो मच। अ नो नो नो, थैंक यू। जोंना उन्दा मुन्दा खारबाय नामालै। ओमफ्राय राधे राधे शिबांगि, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, राधे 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 राधे, हर हर महादेव। राधे कृष्ण राधे राधे बोल रहा है। फिर मिलती हूँ मोटू। ओके रीना, थैंक यू सो मच। राधे कृष्ण रीना, थैंक यू। थैंक यू रीना, थैंक यू। दीदा का वीडियो डन हो गया। दीदा का 1 मिनट था। जो फर्स्ट वीडियो है ना, फर्स्ट वीडियो को मैं देखा कितना था। इसके बाद डोंग ब्रो नाव इसके बाद रीना का बाद डाने पंकज ऑन बाय संजीत ब्रो ना, संजीत ब्रो नम्बर 100% नम्बर ओके। माने आङो मालाबा रावखौ थगायदों, थगायनोबो एसेबां थगायला आंना आइडिया गैया। आं जाय माने आंनि साननाया मा मिथिबायना लोगोफोर, आंनाव जि सोङो आं जि मिथियो बेखौ खोन्थायो। आरो बाट आं साक्सेस जादा जा गुबुना साक्सेस जागोननायखौ आं जेब्लाबो लुगैयो आरोना। ओमफ्राय हलि मलिया अके नामदार ना, हेल' थेंक इउ सो माच हलि मलि। इसके बाद हलि मलि भिडिअ रानिं खालामनांगौ नामा? ओमफ्राय शिबांगि अन थेंक इउ। राधे कृष्ण राधे नाम मोसाहारिया अन ओके नामदार। शिबांगी ऑन राधे। शिबांगी एक्सेलेंट कमेंट में, शिबांगी एक्सेलेंट कमेंट करता है, और पंकज एक्सेलेंट कमेंट करता है दोनों। और राधे सभी को थैंक यू सो मच इतना मुझे सपोर्ट करने के लिए। राधे ऑन जिना हलि मलि ऑन नामदार ना। हलि मलि भिडिअ रानिं खालामना होनदों आङो। हलि मलि नोंनि बैसागोनि भिडिअ रानिं आरोना। 23 लाइक खालामबाय आङो। ओमफ्राय अन मोसाहारि अन थेंक इउ सो माच। ओमफ्राय हलि मलि कमेन्ट चेकबो दान खालामबाय आं ना हलि मलि। ओमफ्राय फिर मिलती है मोटू बोल रहा है। ओके मोटी, थैंक यू सो मच। शिवांगी थैंक यू। हलि मलि अके नारना। एमावा लाइक दान, थैंक यू सो मच एमा ब्रादार लाइक दान होनायनि थाखाय। ओमफ्राय गिफ्टसन अन ऑल द बेस्ट मोटू, थैंक यू सो मच। शिवांगी राधे राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ भी। गिफ्ट अन हलि मलि फान्था लोंनो मोनसिगोन। अन थेंक इउ। नायखौ बानायाखै मानो? फिसाजोआ कमेन्ट हरगासिनो। नानिखौ बाखनायाखै मानो? फिसाजोआ कमेन्ट हरगासिनो दं आरोना। जोंना अनामिका नानि, थेंक इउ सो माच अनामिका नानि, आंनि एलबआव थानो थाखाय। बोरो मानसिया बोरो अनामिका। बेनिफ्राय भिउ सन साब दान्दारा अके। आं माबा लोंदोंमोनलै, फान्था लोंदोंमोन आङो गारामा राननायनि थाखाय। ओमफ्राय हलि मलि अके। शिबांगि प्लिज साबकर प्लिज ना। शिबांगिया थांबाथाय शिबांगि गिफ्ट सनखौ प्लिज सापर्ट मी। मा ओंख्रि मोनजानाय होनदारनाय जेमावा। ओंख्रिया जाबाय जोंना मासोमोनलै, दालिमोन, ओमफ्राय अमा बेदरनि बिथै आरोना, ओमफ्राय ब्रयलार भाजा, ओमफ्राय बान्दा कबि भाजा आरोना। माने हाजिरा दंमोन आरोना, गय गायदोंमोन नालाय। जोंना हलि मलिनि भिडिअआ जाबाय 2 मिनिट 14मोन आरोना। आङो दानबो खालामना होबाय आरोना, भिडिअ फुल रानिं खालामना होबाय आङो, जाहाथे WTफोरा एसे थानानै थाबनो साब जानानै थाब माबा जाहैथों, साक्सेस जाथों। ओमफ्राय जोंना नानियाव थांखो, जोंना मोसाहारि नानि। इसके बाद आङो एमाउनि भिडिअखौबो रानिं खालामना होनो आरोना। आइडिथ' नाङा एमाव मोनो,
भिडिअ रानिं खालामनानै आङो र' एसे थाब थाब साक्सेस जानायनि ओमफ्राय जोंना थेंक इउ भेरि माच नाम्ना जोंना अनामिका थेंक इउ दारना मस्ट वेलकाम अनामिका आंनि एलबियाव ओमफ्राय मा खालामदों साहा लोंना लोङाखै खोन्थाहरदो नोंसा मामाया साहा फुदुंना होआखै नोंखौ नोंसा मामाया नोंखौ माबायदि अनो खोन्थाहरदो दे अनामिका ओमफ्राय राधे राधे थेंक इउ हलि मलि नादना एमाव अनन थेंक इउ बाजै गावदां मा खालामदों नामदारना हलि मलिया अके नारना एमनि भिडिअ रानिं लाइक दानबो खालामबाय आङो 14 जाबाय पंकज ने उला राधे राधे सभी का वीडियो रनिंग करके देगा मैं टेंशन लेना नहीं चाहिए आईडी ऑलरेडी आईडी दे चुका है मैं किसी को फिर भी मैं वीडियो रनिंग करेगा एमनि वीडियो रनिंग दे नोंखा साननोबो हागौ ना गेनेटिक गैया होननाय आं भिडिअ रानिं खालामनायखौ खोन्थाहरगोन आरोना दिनै एमाव नुवायो एमावनि भिडिअ रानिं खालामनानै माने थाब साक्सेस जाथों आरोना खालामनाय होना अके थाबनो साक्सेस जानांगौ जोंना हलि मलि अन ओमफ्राय मिनिगासिनो फिसाजोआ मिनिगासिनो दारनाय मानो मिनिखो ओमफ्राय खुशबु हेल' 15 मिनिट अन हु ओके टाइम टू टाइम थेंक यू सो मच 15 मिनिट ओके 6.18 ओके बेनिफ्राय हलि मलि अन बे अनामिकायाबो आंनि भिडिअखौ नाया खोमालै आंबा एलबियाव एफा कमेन्ट हरो नायना होनांगौ ओमफ्राय राधे सोरखौ मिनिखो बाजै गावदां दारना माबा मा होनो अनामिकाया माबासो गथ'सो आरोना उन्दैसो आरोना ओमफ्राय अनामिकाया नानिया मिनिदों आरोना ओमफ्राय अन थेंक इउ हलि मलि अन जोंनानै माबानि एमाउन्टनि भिडिअ रानिं खालामदों आरोना 2 मिनिट रानिं जाबाय आरो खालामनो हाबावगोन र' एसे गोबावनो आंखौ बुयोसो मामिया नामा मामिया नोंखौ बुयोस' र' नोंसा मामिखौ मानो बुयो बियो रायहरगोन आं दा नोंखौ बुयोना नोंसा मामिया रायहरगोन आं र' ओमफ्राय हलि मलि अन थेंक इउ ओमफ्राय अन कुक सावधान कर दिया कुक प्लीज ओके गिव ना गिव को बैक कर दो मैं आपको ब्लू दे है ब्लू होलाय दा ओके ब्लू होगोन टेंशन लाना ब्लू होबाय आङो इसके बाद हलि मलिनोबो ब्लू होनानैसै आं दे ब्लू होना होजोब्बाय आं गासिनोबो जोंना माबानानै 3 मिनिट भिडिअ रानिं जाना दंमोन मालाबानो बैसागो बोथोराव चिरां जिल्ला सान्तिपुर फारसे आगान नारा बियो 3 मिनिट जाबाय दे भिडिअ रानिंआ ओमफ्राय आङो 3 मिनिट जाबाय नालाय ओमफ्राय दानबो खालामनानैसै साफियामोननि आइडिजों ओमफ्राय दान खालामना होबाय आङो जोंनाव ब्रड 3 मिनिट नायना होबाय दै ओमफ्राय आं बेलेगनिखौबो नायनांगोन ना ओमफ्राय सोर आगै सोरनि भिडिअ नारना आपने एलबी में देर देता है ओके राधे साली रो रानी चाहिए इसके बाद साइली का वीडियो रनिंग दे साइली का ऑलरेडी डन है फिर भी वीडियो रनिंग करेगा मैं वो होली है ना होली का वीडियो रनिंग दे साली 56 लाइक कर दिया मैं इसके बाद कुक कमेंट चेक करो कुक हम लोग का गिव ब्रदर ने सब किया है कमेंट चेक करो राधे थैंक यू सो मच कुक मेरा एलबी में आने के लिए मोस्ट वेलकम सभी को मोस्ट वेलकम इसके बाद राधे कुक ने राधे मावा ऑन गिव ज्वाइनिंग क्यों नहीं किया मुझे मोरा बोल रहा है साइली ने इसके बाद हम लोग का गिव ने बोला साइली क्यों रो रहा है दादा क्यों साली रोना नहीं चाहिए इसके बाद इमाम ने ऑन खुशबू ने राधे तुम भी सपोर्ट करना ओके दोस्त बोला खुशबू मैं सपोर्ट करता हूँ देखो खुशबू मैं काम करता ना फिर भी मैं आपका वीडियो में आपका एलबी में ना मैं ऑन रखता हूँ रे मतलब मुझे इतना अच्छा से हिंदी का कमेंट मतलब इतना अच्छा मेरा हिंदी कमेंट नहीं होता है फिर भी मैं ऑन रखता हूँ इसके बाद साहा फुदुंदों आगै गिफ्ट स नाम जरना अनामिका आंना साब दं दा नोंजों नारना एमाव अन पुरित्री बसु
लाइक डन, थैंक यू सो मच लाइक होने थाखाय। साइली आपका वीडियो रनिंग हो रहा है, साइली का वीडियो रनिंग कर देगा। 2 मिनट 3 मिनट वीडियो रनिंग करके देखता हूँ मैं। कमेंट खालामदो दे सोर दङ प्लिज। गोसो फानजारिनिफ्राय दा बिरगलांसना हांमा थागोन दुखु थागोन गोसोआ गावस्रालांगोन गाबै गाबै आं नोंखौ नागारलांगोन। जोंना नानि अबाव थांखो? आंना मेका नानि अबाव थांखो? ओमफ्राय राधे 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 जोंना पुरित्रि बसुमतारी अनन थैंक यू। ओमफ्राय साइली अनन, साइली कमेंट चेक, साइली कमेंट चेक करो। आपको ना गिफ्ट ने साफ किया है मोरा साइली। पुरती ज्वाइनिंग मी नामदों, रिटर्न मिल जाएगा बोल रहा हम लोग का खुशबू ने। संजीत एमबी नहीं मुझे धोखा दिया है मोरा बोल रहा है। एमएमबी ने धोखा दिया, क्यों धोखा दिया रे आपको? कौन सा बात में धोखा दिया? राधे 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 मोरा साइली आई लव यू बोल रहे देखो गिफ्ट ने। इसका मैक्स ज्वाइनिंग मी ना मिक्सल ज्वाइनिंग खालाम नामदों। साइली का तो वीडियो 3 मिनट वीडियो रनिंग हो गया। इसके बाद किसका वीडियो रनिंग करना है? खुशबू का देखता हूँ मैं। खुशबू का तो 2 पॉइंट हो गया रे। खुशबू आपका वीडियो रनिंग करके देगा मैं, मतलब ओनली वीडियो रनिंग करके देगा रे। 9 लाइक कर दिया मैं खुशबू आपको, देखो। इसके बाद ओके गिफ्ट थैंक यू सो मच बोल रहा है। आई लव यू टू गिफ्ट बोल रहा है। पंकज ने बोला राधे राधे। पंकज आपका भी रनिंग करेगा, रुको कमेंट करते रहो, मतलब कमेंट। कुक सना बसुमतारिया नोंखौ लायानो नारा कुक सना बसुमतारिया नोंखौ लायानो नारा बसुमतारिया नोंखौ लायानो। मोसाहारि नानि बसुमतारिया सोरखौथो लायोनो खोन्थाहरलाय देलाय आंनो। ओमफ्राय आं लानोसै सना नामदारा नै आं लानोसै ना। ओके खुशबू नामदारा। ओमफ्राय एमबी प्यार करता नहीं रे मेरी से मोरा सुन बोला। ओके अन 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 जुमावन पंकज अन राधे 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 पंकज। तू भी करता नहीं है मेरे से प्यार मोरा सुनजे बोला। साली मोरा तेरे को एक कान के नीचे बजाना तो पता चलेगा मैं किधर है बोलेगा तू। इसके बाद पंकज ने राधे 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 राधे। खुशबू आपका वीडियो रनिंग हो रहा है। हाँ खुशबू आपका वीडियो रनिंग हो रहा है। मोसाहारि अनन थैंक यू सो मच। जोंना नानि अन थानायनि थाखाय मोसाहारि नानि मा खालामबाय दङ? सा मोनलोंना मोनलाखै? साजों मा बिस्कुट जाखो खोन्थाहरदो दे आंनो। ओमफ्राय कुकने बोला राधे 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 राधे। साइली में करता है तुमसे प्यार। साइली देखो गिब्सन ने आपसे प्यार करता है, गिब्सन से साथ शादी करो, आसाम आ जाओ। और पंकज ने राधे राधे। खुशबू का वीडियो रनिंग हो गया रे। 2 मिनट वीडियो रनिंग करके दिया है मैं खुशबू को। इसके पंकज का वीडियो रनिंग करके देगा रे। पंकज का ऑलरेडी शायद से डन है। पंकज का वीडियो रनिंग करके देता हूँ मैं, फर्स्ट वाला वीडियो। और इसके बाद साहा लोंबाय दादिनारा, साहा लोंबाय दादिनारना। सा गोजाल' ओमफ्राय बिस्कुट होना होआखै मामिया नोंनो? मामिया नोंनो बिस्कुट होना होआखै? ओमफ्राय पंकज पंकज राधे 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 राधे। पंकज आपका वीडियो रनिंग करके देगा मैं। ओमफ्राय हाँ गिव यू आर नाइस बॉय और संजीत उर्ला है बोल रहा है। साली तू उर्ली है, तू उर्ली। ओमफ्राय पुर्ती कहाँ गया तू बोल रहा। पुरली चला गया, पुर्ती चला गया। खूब ओके बोल रहा है। राधे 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 राधे। इसके बाद करते रहेगा। पंकज ने ऑन गिब्सना ऐसा है क्या साइली नाम डरना। जिमावा ऑन, पंकज ने ऑन थैंक यू। पंकज आपका इस वीडियो ना, फर्स्ट वाला वीडियो को मैं फुल रनिंग किया 1 मिनट 8 सेकेंड था ना, वो वाला मैं फुल रनिंग कर दिया रे पंकज। और बाकी वीडियो तो मैं सब कुछ देखा है रे आपका वीडियो वो दिन।
आपका मैं आईडी दिया था ना, इसमें पूरा देखा है। उसके बाद में इससे आता हूँ। इसके बाद इससे आता हूँ मैं। पंगस ऑन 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 राधे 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 राधे। चलो आप लोग कमेंट करो, आप लोग कमेंट करेगा ना तो मुझे मैं मतलब आपका आप सभी का वीडियो रनिंग करेगा और रनिंग करेगा, थोड़ा थोड़ा रनिंग करते जाएगा। अरे हम लोग का गिब्सन नोंनि वीडियो नायना बोसला सॉरी र गिब्सन किधर गया रे मेरे भाई। गिब्सन नोंनि वीडियो रनिंग दे बे गोलावखौ नायना खानसै आङो 2 मिनिटखौ नायना खानसै। ऑन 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 मैं त्रिपुरा से हूँ गिफ्ट नाम डारा एमवा ऑन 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 फेस दिखाओ ओ मोरा संजीत पंकज को रहा है ओमफ्राय मुसाहारिया अनना मुसाहारि नोंसा मामाया मा खालामदों खोन्थाहरलाय। नोंसा मामाया मा खालामदों ओमफ्राय नानि नोंसा मामाया मा खालामदों। मैं फेस देखा है बोल रहा हाँ पंकज ने फेस देखा है। साइली तुम मोरा है तो गुलू गुलू है ना इसलिए त्रिपुरा में इतना बारिश आ रहा है। साइली का फेस देखा ना है बोल रहा है। पंकज अनन एम अनन मुसाहारि ने खारखुमादों नाब्रा मुसाहारि। साइली योर रियल नेम प्लीज। साइली का रियल नेम साइलियानो गिब्सन साइलियानो आना रियल नेम। पंकज को फेस देखा ओ मोरा संजीत बोल रहा है साइली मोरा ने। इसके बाद पंकज को फेस एमाउ ने आं ऑन दं रो ना ओके ओके एमाउ थैंक यू सो मच दे। ओ मेरा भाई गिब्सन का वीडियो रनिंग हो रहा है, पूरा फुल वीडियो रनिंग करके देगा। और दावराया ना बिराद मोजां मोनो दावराया। दावरा है ना दावरा को मर बोलते हैं ना हिंदी में मर मर। इसके बाद ऑन साइली जॉइन मी नाना कुगने राधे राधे पंकज ऑन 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 मेरी संजीत का फेस देख है बोल रहा है। मामिया दुगैदों नावदाना ए मबाइल माथो मबाइल सोर लादों मामिनिखौ। ओमफ्राय खुशबु लाइक एन्ड साबधान बेक मी लाभ चेक कमेंट तेरा पिता मैं खुश का लाभ कमेंट छोड़ दिया बोल रहा है। देखो खुशबू आपका वीडियो रनिंग करके आपको सावधान भी किया है हम लोग का मिशेल बादा वादा ने। आप भी बैक कर दो प्लीज गिव ने ऑन। इसके बाद हम लोग का गिवेन का वीडियो रनिंग हो रहा है गिब्सन का सॉरी पंकज ने ऑन हम लोग का खुशबू ने बोला राधे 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 राधे। पंकज ने ऑन थैंक यू ऑल बोल रहा है खुशबू ने। इसके बाद सबको रिटर्न कर दूंगा बोल रहा है, सबको रिटर्न करेगा खुशबू टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों। कमेंट कर देना बोल रहा है खुशबू ने। ओके दीदी दादी मामिया गोलोमदों दादा मामिया गोलोमदों मामियालाय मामिया मा मावनाय गोलोमखो। ओमफ्राय जोंना गिब्सन ब्रादार नोंनि भिडिअआ दान जाबाय नोंना 29 जागोन दे नायलाय। इसके बाद आङो फेस देखो मरा बोल रहा है अन थेंक यू गया ना फैसा। ओमफ्राय पंकज का वीडियो देखता हूँ मैं। पंकज आपका वीडियो रनिंग दे पंकज का वीडियो रनिंग। इसके बाद मैक्सेल वांडा खुशबू की कहाँ से खुशबू आप कहाँ से बोल रहा है देखो पूछ रहा है हम लोग का वादा ने ऑन लाब्रिया हाय फिदाना लाब्रिया खारलंसो सेमाइथिं बेनिफ्राय लाब्रि सेमाइथिं नों नामा दिमा सेमाइथिं जासिन दे। मैक्स कमेंट कर दीजिए मैं रिटर्न करेगा बोल रहा है। अभी करेगा तो देना इसको सब करता है ना तो कमेंट करना जरूरी है। कमेंट करो नहीं तो पता नहीं चल जाएगा। ऑन बिहार कौन से जगह बोल रहा है देखो खुशबू आप बिहार कौन सा जगह से हो बोल रहा है।
साल्टे आं दुगैनिलै दारा अके साल्टे दिनैसो आरो ना आंनि एलबियाव उन्दुनानै दिनैसो सिखारनो नामा माइब्रा रोसि लोंनानै सनजित 6.18 में आई टी बोल रहा है ओके 8.16 में आया था ना आपने 16 ओके खुशबू देखो खुशबू में आपका वीडियो पे रनिंग करके दे रहा हूँ देता हूँ ना भाई 15 मिनट हो गया ओके इसके बाद चलता हूँ ओके थैंक यू सो मच खुशबू थैंक यू और खुशबू आपका एलबी टाइम तुम मुझे बता के जाओ पंकज का वीडियो रनिंग हो रहा है मानिसी हेलो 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 भाई बोल रहा है हेलो भाई और नो थैंक यू ओके मामी ना आ रहा है अच्छा ओमफ्राय नोङो दा मा खालामदों खोन्थाहरलाय जोंना अनामिका सना मा खालामदों भाई हम लोग का पंकज आपको मैं एक दान कर दिया है आपका 764 था ना 765 होगा प्लीज चेक मी इसके बाद और जोंना अनामिका हरखानोसै जोंना साल्थेखौ नायनो दै साल्थेनि भिडिअ रानिं दै साल्थेनि भिडिअ रानिं इसके बाद साल्थे का वीडियो रनिंग नन थैंक नोंनि भिडिअ रानिं खालामदों लेब्रि बसुमतारी कमेन्ट ओके सन्जित ब्र नादरा जोंना मानासी हाय पंकज भैया बोल रहा मानसी ने है मानसी हेलो मौसुल का मेरल में आपसे वेलकम पंकज अंकल मैं ही अनामिका बोल रहा है पंकज ओमफ्राय मरा बिबोनां आई हेट इउ बोल रहा है साइली ने टाइम मोनालो साल्थे आं न'आव गैया दारा मिथिखादों आङो नों बेलेगाव दं होननानै ओके सुमित साल्थे ओमफ्राय आई एम नट अंकल बोल रहा है नहीं पंकज सो अनामिका है ना अनामिका मतलब ये मतलब इसको वो अपने एलबी में देखा ना और अनामिका का वो बेटी है ना वो बेटिया बोल रहा है पंकज ओमफ्राय मॉर्निंग में 8 में और सेम 9 होता है ओके ओ खुशबू ना मैं मॉर्निंग में मेरा टाइम नहीं होता रे मैं मॉर्निंग में काम करता है ना मॉर्निंग में मेरा काम है ड्यूटी में टाइम ज़्यादा नहीं मिलता है मतलब सुबह से मतलब मैं 7 बजे तक लेके 8 बजे तक मेरा फ्री होता है लेकिन मैं फ्री टाइम में मैं ड्यूटी मतलब करता है ना नाइट में मैं आपको सपोर्ट करूँगा नाइट में कितना बजे में बोलो पंकज ऑन साइली बाजे सुमा बोल रहा है तो हम लोग खुशबू ने बोला 2002 से 3 ओके अन सुमित बोल रहा है अन कमेंट हरदों र नादरा मोसाहारी अन साइली तुम्हारी फेसबुक नेम क्या है नादा साइली का फेसबुक नेम बताओ भाई बाप ने हंस रहा है अन सुमित साल्टे का वीडियो रनिंग हो रहा है सुमित साल्टे का वीडियो रनिंग हो रहा है साइली देवर से फेसबुक और इंस्टाग्राम का भी साइली देवर्मा ओ क्या नाम था मेरा भाई गिफ्ट और साइली है ना साइली का यूट्यूब में क्या नाम है फेसबुक में और इंस्टाग्राम में ये नाम है पंकज अंकल मामी अनामिका नहीं बोल रहा है ओ पंकज ब्रदर ओ अनामिका है ना अनामिका मतलब इसका बेटी का नाम ही है और अभी बेटी मोबाइल ले रहा है उसके बाद साइली मुदुसी दोस्ती करोगी साइली देखो हम लोग का बादा मादा आपको दोस्ती करने के लिए बुला रहा है पंकज अंकल सुमित संजीत मोरा मुझे डांटता है यार बोल रहा है जोंना सुमित साल्टे का एक सावधान कर दिया मैं सावधान इंडिया कर दे सावधान इंडिया सुमित साल्टे कमेंट चेक खालामदो जोंना ओमफ्राय आप लोग का कमेंट पूरा ऊपर चला गया रे और पूरा कमेंट ऊपर चला गया आंसो हरदों दादि नाराम मिथिखादों आङो मोसाहारी आं मिथिखादों नोंखौ ओमफ्राय कमेंट पूरा ऊपर चला गया आप लोग का सकुट साइली बाजै रखो मत जाओ आरोना आं सोर सोरनि भिडिअखौ नायाखैमोनलाय कमेन्ट खालामलाय आं आन्दायलाजोब्बाय आरोना
मैं पूरा उल्टा पलटा हो गया रे, किसी का वीडियो में नहीं देखा रहा, प्लीज कमेंट करो। कल वदामदा वदा नामानो बोरैबाथारलै वदामदा नि हारसासना बरसोदा ब्रादारनि भिडिअ रायनो दे वदामदा ब्रादारनि स्किबार दानो हालाय भिडिअ दानो ओमफ्राय जोंना एमावबो दङ दै, एमाव आं नों दंखायो अनखा, ओमफ्राय कमेन्टआ गोजौआव थांखोबाय थादों आरोना। सनजित रस रोलाता है मुझे भी बना बोल रहा है। साइली फेसबुक चेक करो प्लीज नारा। ओमफ्राय मुसाहारि अनन थेंक इउ सो माच अनन मुसाहारि सिस्टार नानि सना माइनाव। ओमफ्राय साइली आं दुगैनिसै दे गाज्रि दामोन साल्थे नारा। अके साल्थे साइली सोंब्लावलायलांबाय आंबो साल्थे अके। ओमफ्राय अनन जेके अनन थेंक इउ। पंकज ने बोला राधे राधे अन। ओमफ्राय साइली ने बोला साइली बाजे बोल रहा सुमित ने ओके बट मैं चेक करूंगी गिव एंड थैंक यू सो मच बोलो। सुमित मा खबर आ गई ना। ओके साइली नाम दाना जना गिफ्टना कल से आया था मैं तुम दोनों का जोड़ी एलबी में साइली नारना। जोंना नै जोंना माबा बादा मादा नोंनि भिडिअ रायलाय खालामदो दे ब्र'। ओमफ्राय सुमित होनदों जेके बाजै दुखुलै नाब्रा। सुमित मानि दुखु जाखो? मानसियाबो नायनो मोजां हिंसाम गार्लफ्रेन्डबो दङ, खामायबोगासिनो थाखा फैसाबो दङ, मानि दुखु? ओमफ्राय पंकजनि राधे राधे थेंक इउ सो माच पंकज राधे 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 अन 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 एमा अन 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 जरा बादा मादा का वीडियो रनिंग करा दे, बादा मादा का वीडियो रनिंग हो रहा है एमा अन अन पंकज ने अन थैंक यू एक्सेलेंस पंकज एक्सेलेंस कमेंट पंकज एक्सेलेंट। ओमफ्राय मानो दुखु आ गई ना दारना हाँ देखा मिक्सेल आपको मैं एन क्यू होननानै हारबाय आरोना पंकजनि उनाव। बेलथला बिहु फांसन आरोना बेलथला बिहु फांसन ना ने बेलथला बिहु फांसन सनजित बोला सिबार पंकजनि अन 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 जेके बाजै मा होनबावनो नाम जाना। सुमित सालथे नोंनि नाम्बार दंलै आंनाव, नोंनाव SMS खालामनो साना आङो वाट्सएपआव बावबाय दं आं नोंनाव SMS खालामनो आरोना। ओमफ्राय राहुल शर्मा आ गया रे हम लोग का राहुल शर्मा हेलो हेलो हेलो। बेबो मरा नाम दारना ओमफ्राय मरा अन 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 दारना जुमाव अन। जोंना 3 मिनिट भिडिअ रानिं खालामबाय आङो मिक्सेल नामा बादामादानिखौ बादामादा 3 मिनिट भिडिअ रानिं खालामनानै दान खालामबाय आं नोंनिखौ चेक खालामबा जाबाय बारायना बारायाखै। बेनिफ्राय 500 माबा 816 जानांगौमोन आरोना। इसके बाद बेबो नां सनजित धोखे बास हे बोलबाय जोंना माबानि हरखाबायना आङो। आंनाव आइडिथ' गैला लोगोफोर, आं माने जास्ट भिडिअ रानिं खालामनानैल' होबाय थानोसै दे। WT नि थाखाय जायनो WT नो गोनांथि भिडिअ रानिं खालामनो हागोन आं। ओमफ्राय जोंना कमेन्ट जोंना माबानिखौ जेके आब'खौ नुबाय आङो र' सनजित आगै आंनोबो हर दे नारना। जेके आब' नोंनो आइडि हरखाजोबनायसैलै आङो, आइडि हरनो हानाय गैया। अके सियरलि सनजित थेंक इउ फर सापर्ट नाम्बार। आं एकदमबारे 100% सापर्टलै आं बयखौबो एकदम आंना रावखौबो थगाथगि गैया आरोना, आं थगायनायगोनसै आरोना। ओमफ्राय जोंना र' बोराव थांखो जेके आबो नोंनि भिडिअ रायनो दे। जेके आबो आइडि हरखाजोबनायसैलै आं मिथिबाय ना। मिसाखौलाय मा होनना थगायनो आङो। जेके आबो नै एकदम लाइभआव खोन्थानो दारना नै जेके आबो उल्था खोन्थानो जादों आरो नै नायबाय जेके आबोनि भिडिअ रानिं खालामना होबाय आङो। आरो दाख्लै मा नाममोन र' दे सोरबा माबा मोनसे नाममोन आरोना, 4 आइडि नांगौमोन आरो नायनो 4 आइडि माने 1K जानो 4 मोनथाम
मोनथाम आइडि नांगौमोनलै र' बोरैबा नांगौमोन 1K जानो थाखाय ओमफ्राय आंनाव ग्रोब फैना होदो आरो ओमफ्राय आं 1K खालामना हरबाय आरो ना बेखौ मालाबा आनजायासै माबा नाममोन बावबाय आं बे नामखौ आंनि एलबियाव दासान्दि फैथाराखै बोरैबा नाममोन बिदि आरोना आंनि एलबियाव फैबाबो फैयाबो खुनु आपत्ति गैया आरोना लोगोफोर आं माने सापर्ट खालामखायो आरोना आं भिडिअफोरबो नायना हरबाय थायो आं आइडिफोरजों भिडिअ नायना हरबाय थायो मालाबा आरो आं कमेन्ट खालामबाय थायो जानला माला कमेन्ट हरलाबायो आङो माने कमेन्ट आरोना आं सापर्ट खालामो आरोना आं बयखौबो स्किपार कमेन्ट थालांजोब्बाय दे बाय बाय सन्जित मरान दाना साइलिया थेंक इउ अके बेनिफ्राय बाय बाय अल फ्रेन्ड साइलिया ओमफ्राय पंकज नेबुला अनन थेंक इउ सासे मुस्लिम सिख्ला बड' हारिनि मेथाइ भाइरेल जादों ना बेखौनो नायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय 2 मिनिट 53 दं आरोना सेकेन्ड बे भिडिअखौ फुल खालामगोन आं साइबायलिन्डारा पंकज अनन थेंक इउ कौन है प्लीज कमेंट करो कौन है कमेंट करो तो मुझे पता चलेगा मेरा एल्बम में जो पर्सन मुझे सपोर्ट कर रहा है ना सो मैं भी आप सभी को बैक सपोर्ट करेगा आप लोग का कमेंट मुझे एक बार कमेंट कर दो मैं आप लोग का मतलब कमेंट देखने के बाद आप लोग सभी का मैं सपोर्ट करेगा अनन पंकज एक्सलेंट कमेंट कर रहा है एक्सलेंट टॉप अभी टॉप है पंकज टॉप 1 मतलब टॉप है आं नोंनो सापर्ट दुपार लाइक उरायनो दुपार उरायजोब पंकजन जोंना दिटाया अन दाना दासो फैदों अबाव खारखुमाना अबाव गोदोना दंमोन दिटा बाजै बोरो नोंनि नाम्बार माबा कमेन्ट हरनाया मेसेजाव माबा मेसेज हरनायालाय गाइस हु सापर्ट मी आई एम रेडी टु बेक सापर्ट एन्ड लाभ 24+7 आवार्स दादा अके जोंना अदा मोदा सापर्ट खालामनांगौ बिदिनो आंबो सापर्ट खालामो बयखौबो अनामिका कहा चला गया था आप बोल रहे मालूम नहीं रे अनामिका कहा चला गया था इसके बाद अनन थेंक इउ ओमफ्राय जोंना जेके आब'आ अबाव थांखोना दङ आं मिथिला जिखुनु जेके आब'नि फुल भिडिअ जाबाय आरोना नै जेके आब'नि फुल भिडिअ वाच खालामना हरबाय दे आं मिसाखौलाय मा होनो फुल वाच भिडिअ बेनिफ्राय बेनि उनाव आं सोरनिखौ नायनो जोंना मेक्सनिखौ नायना होबावनोसै आरो मेक्स आंनावथ' आइडि गैला दे मेक्स आं जास्ट भिडिअ रानिं खालामना होगोन आरोना मेक्स नोंनि भिडिअ रानिं सोलिबाय आरोना बेनिफ्राय जोंना पंकज अनन खोनासंदों बिबो नांनाव अके लाब्रि बसुमतारी नों बहा खारबाय थायो लाब्रि बसुमतारी नोंनि कमेन्टखौ गोबावसो नुयो आरोना आइडि हरनो होननानै सानदोंमोन आं आइडिखौनो चेन्ज खालाम गैला नोंखौनो नुवासै आङो नों दासो आरो खावब्ला नुफैलायबाय आरोना ओमफ्राय पंकजनि अनन ओमफ्राय जोंना बादा वादानि भिडिअ रानिं जोंना अनामिका अनन मादा नोंनि भिडिअखौ ससेबाबो नायबाय आरोना हा ओमफ्राय दायो आङो एमावखौ नुदों आरोना एमावनिखौ खालामना दे एमावा बेसादा अन दंबाय थायोलै एमावनिखौ नायना होनो र' लागायना होनो र' एमावनिखौ भिडिअखौ लागायना होबाय दे आङो एमावनि भिडिअ रानिं ओमफ्राय जोंना अनामिका जोंना अन थेंक इउ स माच अनामिका नानि ओमफ्राय लाभलि नोंखौ मैयानो कमेन्ट हरदों माथो नोंनि जेबो रिप्लाइ गैया आरोना मिथिया लाब्रि बहा थांखो पंकज अनन एमाव अन थेंक इउ बिद्या बसुमतारा अन
गिफ्सन अन थेंक इउ लाब्रिया गल'ल' नायबाय आरोना नै लाब्रि माबोरै जाखो नोंलाय बारा खारदिं खुरदिं खालामना मिथिबायना एकदमबारे नै जोंना माबाया बादामादाया नोंनो मैयानो कमेन्ट हरदोंनो नों ओमफ्राय एम'नि भिडिअ रानिं खालामना होदों आङो थाब थाब साक्सेस जानानै थाब थाबनो फैसा खामायनो हाथों आंनिफ्राय जोंना लाब्रिखौल' नायबाय ओइ लाब्रि बसुमतारी कमेन्ट चेक खालाम साबबो दान खालामबाय आंनाव देरनानै लाब्रि नोंखो जोंना माबाया गिफ्सना लाब्रि गिफ्सना एथ' मोजां हिंसाम सेंग्रालै हिंसाम बय फेर लाभलिं फोरलायलायनो गोनांथि गैया आरोना हिंसाम बयखा जोंना जोमावा अन थेंक इउ जोमावनि भिडिअ रानिं लाब्रि नों थाबाय थाथ' र' जोमावनि भिडिअ रानिं जाखांनायनि उनाव नोंनो हरगोन आं दै आइडि मोनसे हरगोन नोंनो जोमावनोथ' आइडि हरखानायसो आं जोमावनो माने WTC नांगौ ना जोमावनो WTनि थाखाय भिडिअ रानिं खालामदों दै जोमावसो लांबाय एमाव बावदोंसो एमावनो बेनिफ्राय पंकजनि अन थेंक इउ स' माच पंकज ब्रादार अनरेनिकलि पंकज स्क्वाड वादा मादाया मा बुंखो बे लाब्रिया कमेन्टसो लायो हगारा कमेन्टसो लायो हगाराबो फाग्लियानो अन जे बर' लाइक दान थेंक इउ स' माच जे बर' आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम ब्रादार मस्ट वेलकाम बेनिफ्राय पंकजनि अन थेंक इउ स' माच पंकज एक्सेलेन्ट कमेन्ट बेनिफ्राय एक्सेलेन्ट आयु लोंगौमोन ना आंबो बिबोनांदों आयु लोंगौमोन ना आंबो माखौ लोंनोमोन नोंलाय माखौ लोंनो ओमफ्राय पंकज एक्सेलेन्ट पंकज एक्सेलेन्ट थेंक इउ कमेन्ट कर रहा है थेंक इउ लाब्रि खावना लायगोन नोंखौ आं दाना लाब्रि नोंखौ खावना लायगोन जोंना नै गिफ्सन खावना लायनाय नङा लाब्रियानो जों फैखागोन बायदि मोनदों एथ' हिंसाम नोङो पंकज अन एमावनि भिडिअ रानिं एकदमबारे एमावनि भिडिअ रानिं दै WTनि गोनांथि ना एमावनो बुहुद लोगोफोर एमावखौ एकदमबारे सापर्ट खालाम दोस्त एमावखौ सापर्ट करो एमावखौ सपोर्ट जल्दी सपोर्ट करो जल्दी सक्सेस बनो एक दूसरे के साथ सपोर्ट एक दूसरे के साथ बात करो इसके बाद कौन है प्लीज कमेंट गाइस मैं सभी को सपोर्ट करेगा आप लोग मुझे भी सपोर्ट जो पर्सन मेरा एलबी में है जो पर्सन का मैं एलबी में कमेंट देख रहा है ना तो मैं सभी को सपोर्ट करेगा लाब्रि प्लिज अन्नानै रिप्ले खालाम दाना लाब्रि अबाव थांखो नोंलाय लाब्रिया मन'राम ना मन'नि एलबियावसो नुदोंमोन आं दहायो ओमफ्राय लाब्रि गेजेर गैया जोंना एमाउन्टनि भिडिअ रानिं सोलिगासिनो दै एमाव ब्र नोंनिखौ माबा खालामबाय दे आङो नायखांबाय आरोना एमाव ब्र नोंनिखौ नायखांबाय दै ओमफ्राय दायो मिलन ब्र लाइक दान ब्रनो थेंक इउ स' माच मिलन ब्र फैदों मिलन ब्र नोंनि भिडिअ रानिं खालामना होनो दे आङो मिलन ब्र नोंनो भिडिअ रानिं मिलन ब्र नोंनिया 2 आवार्स जाबायमोन आरोना रावबो नोंनि भिडिअखौ नायाखैमोन नै 1बो लाइक गैया आरोना ओमफ्राय आं 1 लाइक खालामना होबाय आरोना मिलन ब्र नोंनो मिथिबायना मिलन ब्रनि भिडिअ रानिं बेनिफ्राय आं गासिबो सापर्ट सनजित ब्र आं कमेन्ट खालामाखैब्लाबो अन दं आं दाना अके गिफ्सन थेंक इउ स' माच एक्सेलेन्ट ओमफ्राय पंकजनि अन अके ब्र दाना मिलना अन पंकज अन बेनिफ्राय मिलन अके दाना बाय ब्रो नाउ दादा जना पंकज थैंक यू सो मच पंकज मेरा एलबी आप सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच और राधे राधा रानी का कृपा हो जाए आपके साथ मैं भगवान से ये प्रार्थना करेगा कि पंकज आप जल्दी से 1K हो गए और जल्दी आपका चैनल मोनो हो जाए
राधे राधे, राधा रानी का सपोर्ट हो जाएगा आपके साथ, राधा रानी का। इसके बाद पंकज थैंक यू सो मच, फिर मिलेगा मेरा मेरा दोस्त पंकज। ओमफ्राय मोसाहारी अन दावदारा बोरो मोसाहारी थांखो। ओमफ्राय जोंना माबाया एमावा अन थैंक यू सो मच, थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय। ओमफ्राय नावा लाइक दान फैदों आरोना। अके अके लाइक दान होदों मोसाहारिया अन थैंक यू। ओमफ्राय जोंना नै माबानि मा होनना बुंगोन मिलननि भिडिअ रानिं खालामगासिनो, एसे रानिं खालामना हरनांगौ र' मिलननो WT बारायलाबायनायनि। ओमफ्राय नाव मस्ट वेलकाम नाव ब्रादार मस्ट वेलकाम, लाभ उराय होबाय आदा दारा नावा, थेंक इउ सो माच नाव। नोंबो थाबाय था नाव, नोंनिबो भिडिअ रानिं खालामनानै WT बाराय होलाजोबगोन आं दिनै। बेनिफ्राय मा ओंख्रि जायामोन सन्जिब होनदों। ओंख्रिया जोंना हाजिरा दंमोन नालाय माबामोन आरोना दालि ओंख्रि, ओमफ्राय अमा बिथैमोन, बेनिफ्राय बयलार भाजामोन, ओमफ्राय आलुजों बान्दा कफि लाब्रामोन आरोना। ओमफ्राय मिलन ब्र प्लिज चेक कमेन्ट साब दानदारा मिलन नोंखौ साब खालामबायनानै गिफ्टसन अके ब्र दारा मिलन नोंनो ब्लु होनाबाय आङो। ओमफ्राय मिलन ब्र नोंनि भिडिअ रानिं नै मिलन ब्र माबा मोखांफोरलाबाय माथो। ओमफ्राय हाइलाइट फर गाइस दारा प्लिज सापर्ट। ला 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 ला। आं मिलन मा होनना बुंदों आगै मिलियन नों आंखौ गाज्रि मोनदोंना होनना सोंदों नै। ओमफ्राय नेक्स्ट एमाव नोंनि बे चिरां जिल्लानि बैसागो फांसननि भिडिअ कमेन्ट हरदों चेक एन्ड लाभ साब बेक मि होननानै। जोंना जोमाव बैसागो चिरांनि बैसागोखौ जोंना अदा मादाया नायबायनो सापर्ट होफिनदो। नावा अन थेंक इउ आदा नाव दादा। ओइ माबानि भिडिअखौ बारे 3 मिनिट भिडिअ रानिं बारलांबाय आरोना जोंना नै मिलन ब्रादारनि भिडिअआ। दान खालामना होबाय आं मिलन, नोंनो मोनसे आइडि थांबाय दे नोंना 605 जाबाय आरोना नोंना। ओमफ्राय बोरो जोंना नावआलाय बहा थांखो नावनि भिडिअ रानिं खालामना होनांगौ र'। नांगौना एकदमबारे नाव नोंनो रायजो जानोसै होननायखौ भिडिअखौ रानिं आरोना एकदमबारे 13 जन नायबायना 14 जन लाइक होना होबाय आङो। ओमफ्राय सोखावनो र' WTनि गोनांथि ना नोंसोरो। ओमफ्राय मिलन आंनि चेनेलाव कमेन्ट खालाम प्लिज नादा मिलन ब्र फारखो नै जोंना गिफ्टसना नोंखौ कमेन्ट खालाम थिनदों। लाभ उरायबाय थेंक इउ सो माच नाव। बेनिफ्राय अके आदा नाव दारा नै जोंना नावा। ओमफ्राय गिफ्टसन बसुमतारी बेक खालामगोन र' ना दाना बेक खालामगोन टेनसन लानाङा। ओमफ्राय दिता बाजैया माखो माबोरै जाखो बिबो नांदारना दिता बसुमतारी बाजै आंनो नोंनि नाम्बारखौ माबायाव हरदो होनना बुंदों आरो आङो ना। ओमफ्राय आं माने नोंखौ बिबाजै लाबोनोसै आरोना बे बैसाग मासाव लाबोगोन फैयोबा। आदा नाव नामदारा न' हरलायलायबाय। ओमफ्राय सनजित ब्र 100 नाम्बार ब्र नादा 100 नाम्बार ब्र नादा। दाखालै नोंनाव थांदोंमोन आं बेटारि गैयामोन आगै सना नाम्बारा नै जोंना माबाया बसुमतारिया माबाखौ मिलनखौ। ओमफ्राय एमाव अन नावा मा होनदों अनामिका मा ओंख्रिमोन मा ओंख्रि जानायनो अनामिका नावा मा होनदों आरो साइलि काहा भाग गाया तु होनदों। साइलिया ओंखाम संनो थांबायो ओंखाम संनो। ओमफ्राय नावा अन जोंना मिलन ब्रनिया 2 मिनिट भिडिअ ना नायजोबगोन आङो र' गैथारला नै दिंखिया बिलाइ लायलायनानै खदाल लालायलायना मोसानायखौ आरोना। दालि अमा बेदर साना ओंख्रि आरोना। अनामिका बाजै मानो गाज्रि मोननो आंलाय नामदारना अन बरिया दाना गोथावथ' ओंख्रिया दाना। जोंना नै नावब्रनि भिडिअ जोबनानै माबा अनिलनिसो भिडिअ फैलाबायबाय। नाव नोंनिया फुरा जोब्बाय आरोना। ओमफ्राय नोंनो दानबो खालामबाय आं नायबानो जाबाय। मोनसे दान होना होबाय आरोना आङो। ओमफ्राय
फुल खालामबायलै हले आं मिथियाखैलै मानो अबे अनामिकानि भिडिअ फुल खालामना होनो र' दे अनामिकानि भिडिअ अनामिकायाथ' दानखा फुल भिडिअ खालामना होगोन आरो ना आंनि बेनिफ्राय अनामिकानि भिडिअ आइ एम नायलै 90% थांबायलै नेट पेक दोननोसै 90% थांबाय ओमफ्राय आई एम बैक मोरा संजीत नाम ना बेनिफ्राय नेट पेक खत्म हो गया रे साइली नेट पेक डाल दो प्लीज साइली ओमफ्राय मैं आ गया मोरा संजीत बोल रहा है बिदा बाय बाय दारा ओके ओके बिदां माबा बिदा थैंक यू सो मच बा अल फ्रेंड थैंक यू सो मच आंना नेट पेकआ जोब्बाय आरो ना 12 जन दंमोन नेट पेक सोनावग्रा रावबो गैयाना नेट पेक सोनावग्रा रावबो गैला नेट पेक जोब्बायलै 90% मोरा संजीत क्यू बोलाती है शैली को मोरा संजीत क्यू बोलाती है मोरा संजीत क्यू बोलाती है शैली को दादा अनामिका बाजै मानो दादा मे ऑन है दादा अनाम शैली आई लव यू मेरा जान नाम दादा ओके हाँ बोलो संजीत बोल रहे मैक्स को और शैली मोरा नेट पे डाल दो नहीं तो कांगनी से बाजेगा मैं आपको रुकू गोसोखौ हमथा हमथा थागोन आं नोंनिफ्राय आंबो गोजानाव साइली आई लव यू मेरे जानब्ला साइली खूबसूरत मतलब हिंसाम बॉय क्यूट बॉय है हम लोग का गिब्सन गिब्सन से थोड़ा ग्लू ग्लू मी भाई अब ग्लू ग्लू करो मी नहीं सॉरी हाँ बोलो संजीत मैक्स को बोल रहा है सेम टू यू गिब्सन दादा जों मा गो अके आदा अके अदा आदा हरगोन आं भिडिअखौल' फुल नायामोन खालाम कमेन्ट थाब मोननायनि दाना अके पैसा नहीं है मेरी जान संजय बोला मोरा साली तू साला यूट्यूबर है और पैसा नहीं बोलता है ऑन मेरा पास तो पैसा है लेकिन अभी मतलब गूगल पे यूज़ करेगा ना तो आप लोग सभी देखेगा ना मेरा पैसा इसलिए मतलब गूगल पे इसलिए मैं अभी नहीं करेगा दे बिदिब्ला बायलानोसै ना मा नेट पेक गैलाब्ला नाना के 5G नांना होदों माथो नै नेट पेक गैयाबो 5G नांना होदों ओइ नेट स्ल' जादों नामा खोन्थाहरलाय नेट स्ल' जादों नामा लोगोफोर नेट स्ल' जादों नामा नेट स्ल' जायाखैबा नेटआ 5G नांनाय फ्रि ओमफ्राय थेंक इउ साइली नांदाना बसुमतारी अनामिका अनन थेंक इउ थेंक्स लट 12 जन मानसि दंमोनलै 12 जन मानसिखौ थांनो बादोंमोन आङो वेलकाम दाना लोगो इसां सापर्ट खालामबाय इनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय एलबी बंद करो मेरी जान मोरा साइली बोले तू आनी एलबी मैला नु साइली नुनु थां मानो आइनि मैला जायाखै स्ल' नादा जायाखै ने होमबालाय नेट फ्रि स्क्रिन ब्लक खालाम ना एमबि ग्रोब रदा स्क्रिन ब्लक रोङा ना आङो माबायदि स्क्रिन ब्लक खालामो स्क्रिन ब्लक खालामनो रोङा ना आङो आं अन आंनो मम' हर दे दादिदा मम' हर दे दादिदा ना आना सारि नानि नामिका मम' जानो लुगैबाय होमबा नोङो फै जोंनियाव मम' एसेबां गोथाव मम' बानाय जोंनियाव ओइ पिपल ओइ मम' गैया नामा मम' नै जोंना मम' कुकमेना नै कुकमेन दं आरो ना नामिका नानि जोंनियाव जानांगौ नै कुकमेन दङ नै मालाय नोंसिनावलाय बागि रायलायदों हा बागि बादोंलां खेला थांनोनो दा फैफिननो हागोनब्रा नै खेलाय माबा हाबदों रज'ना नै नोंनि रज'आ बेल सुवाब ओइ नै बेसेबां गथ' हाबदों आंना नोंना मा आंना सागासिनो नै आं जानो नामदारा नै जोंना कुकमेन दङ नै कुकमेना बालायै बेलसु फा गिदिर हाबदों ओमफ्राय मा जाबावगोन दा गिदिरथार खेला
एरख'नाया गैला गोथौ हाबलांबाय मोदोम सिङाव बे बख'वाखै बोरै हानो इसां गोथौ बिराद एरख'बाय आं है आंनाव आं 2 मिनिटावनो एरख'ना होगौमोन आंनाव बेसेबांबा लाबोदों नै सग्रायदों आं दहायो बे बुनानै हाबदों नै बुना दं सागासिनो दं दा बेखौ ना थावजों दासोमोन आङो दासिम नांगौ ने सागायोनो माथो बै हामोब्रा सु थाबालाय जेबो जाया दा सिङाव मोनगोनब्रा नों गोथां मैथा जाबालाय मोनखागोन दा बिसुबालाय जेबो जाया फै थाङो मा लांफैदों ओइ आं थांथ'लालै नै माबा एलबि होबाय दं आङो नै नों आनो नि पुइला पुइला माया मरा सन्जित मरा साली आइनि माया माया गुलु ओमफ्राय क्या बोला सन्जित फिर से बोलो मैं बोला कि पाइकलाम साली पाइकलाम आइनि माया नुनु पाइकलाम कैलाम ओमफ्राय त्रिपुरा भाषानोलै ओमफ्राय जोंना नेक्स्टआ माखो होमबा ब्र थांनोसै ना मा होना र' थांथ'वा र' सालिने गुस्सा हो गया रे मरा सालिने भाषाया माने सोलोंबाय थादों नोङो हा सोलोंबाय थादों सोलोंदोंलां एसेनो ओमफ्राय नामदारना होन हामबाय मरा सन्जिबुलरा हामबाय पाइकलाम साइलि पाइकलाम फांसन नायनो थांनो र' जुबिन फैयोनो बेलथलायाव दिनैबो दादा नों गुवाहाटियाव थायो नामाब्रा साइली क्या कर रहा है और साइली क्या करेगा मतलब खाना बना रहा होगा साइली खाना नहीं बनाएगा तो हस्बैंड से पूरा मार खाएगा साइली इसलिए साइली खाना बना रहा होगा सर एलबी देख रहा है बोल रहा है ना मेरा एलबी में है सभी को थैंक यू सो मच मेरा वीडियो रनिंग करो दोस्तों मैं भी आप सभी का बिग वीडियो रनिंग करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों ओमफ्राय नोंनाव हादा हामगा सादी मरा संजिदारा क्या सब्जी बना लिया सलीदारा क्या सब्जी बना लिया दादा थैंक यू सो मच सभी को थैंक यू चिकन है हम लोग का हाय मोरा बोले साला संगीता मोरा तू इतना मोरा है ना तेरे को मैं इतना मतलब बुला रहा था एलबी तू किधर एलबी करने के लिए साला तू किधर मर गया बॉयफ्रेंड के साथ मतलब था तू मोरा संगीता संजीत मारा ननो हामखा खो होनदारा खैथायाव बन्द गोलेर बिखाना मानसि थानायखाय दोननोनो गोसो गैयामोन आंनि 10 जन गाहाम मानसि दंना बेखायनो दोननोनो गोसो गैयामोनलै नेट पेकआनो जोबना होबाय मा खालामबावनो स' अनथावथावनो नेट पेक जोबना होबाय आरोना ओमफ्राय नों साया खबर मोरा संजी ना साला साली बिकार तो रेल सेटिंग का वो बोतल है ना बोतल वगैरह ढूंढ लो तो बोतल वगैरह को मतलब इसको लेके फांगा फुट्टा में बेचो तो साली तू रेल सेटिंग बोतल खनग्रा जादों नों साली बोतल खनै नोङो रेल सेटिंग मोरा साली तू बोतल खन ओ संगीता तुम मोरा है ना तू ग्लू ग्लू इसलिए तेरी वजह से ही मेरा नेट पैक खत्म हो गया ओइ आंबो ओंखाम संनोसै
बिबोनां सना दाना दे दिदा दे संदो सें गोथाव गोथाव संना जादो दै देनां जानाव बिबार जाफैगोन ना बोरो नोंनि कमेन्ट हरनायालाय फेसबुक वाट्सएपफोर फल' दाबो खालामै दे खालामहरदो दे नाम्बारफोर जल्दि हर तुम जाओ मोरा संजीत बोले साले रेल सेटिंग ना और रेल सेटिंग का बोट मतलब मैं हिंदी तो मुझे नहीं आता है बोरो में बोलेगा मैं साला मोरा साली रेल सेटिंग का बटल खनग्रा जादों नों बटल रेल सेटिंग बटल खनग्रा जा कमेन्ट होनो मोनासै आगै ओंख्रि संना दारावखे जेखेयाबो मा ओंख्रि संखो मा ओंख्रि संखो जेखेयाबो बाय बाय दारा जोंना अके अके थेंक इउ सो माच दे होनबा था साइली प्लिज बीएम डीजीए ना संजीत को ना एम बीएम ना एम बी सुनांगौ मैं क्या क्या बोल रहा है संगीता तुम मुझे रिप्लाई नहीं कहना है इसलिए मैं बोला तेरे साथ मैं टुगेदर एलबी देने वाला था तुम मुझे सपोर्ट नहीं करे मोरा है तू संगीता संगी मोरा संगी रे मोरा मैंने किया गिफ्ट नामा संजीत कमेंट चेक करो साबधान किया मैं ना ओके गिफ्टसन ओके आं खालामगोन टेंसन लानो एकदम नोंनोथ' बुट खारगा एकदम बारे सापर्ट खाङो ओके मिका एमबी को ओके नारा आंजोंबो लोगो जानो खिन्था आगै लोगोफोरखौ दाना अके ओ गिफ्टसन ब्र नै जोंना जेके आब'जों लोगो जा साइलिजोंथ' लोगो जाखाबाय जेके आब'जों लोगो जा संगीता मोरा किधर गया सोलो लोगोफोर थेंक इउ सो माच आं एसे नेटपेकबो गैला मा बुंनो आरोना लोगोफोर थेंक इउ सो माच सभी को मैं दिल से थैंक यू बोला आंनोबो लोगो जानो खिन्था आगै होननानै अके साइली प्लीज एमबी दीजियो ना संजीत को बोल रहे साइली मोरा साइली का 10 रुपया पैसा नहीं है 1 रुपया पैसा नहीं है तो कैसे नेटपेक डालेगा साइली ने ओमफ्राय दोना माने नेटपेक गैला ना मा खालामनो दोना होमबालाय नेटपेकानो गैला मानसियालाय दंमोन 10 जन मानसि दंमोन आरोना नेटपेकानो गैला मा खालामनो इसके बाद ओके बाय बाय नालाय जोंना एमाव ओके थैंक यू सो मच एमाव खाना पका रहा हूँ मोरा खाना पका रहा हूँ साला मोरा संगीता तू कब से खाना पकाता है तू माँ है ना तेरा माँ खाना पकाता है और संगीने किधर किधर घूम के आराम से बैठ के खाता है और बोल रहा है खाना पका रहा हूँ मोरा कितना बजे में खाना पकाया तू 3 बजे में खाना पकाता है 3 बजे में आप से में थाथ'र' नामदारना ओमफ्राय आं हरनि नामदारना थाबाव उन्दारना मानसि ओमफ्राय अन सन्जित ब्र आं ओंख्रि संनि दे ब्र दाना गिफ्टसन ओके गिफ्टसन ओंख्रि संना नामा मा ओंख्रिब्रा ओके बेनिफ्राय मा होनो सन्जित ब्र ओंख्रि संनो अके ओंख्रि संना आरोना एलबि आव अन थागोन आं दाना अके गिफ्टसन थेंक इउ अके बेनिफ्राय आलुसो जेबो गैया नारा अके नों गिफ्टसन ब्र नों बहा थायो नामा ओमफ्राय एलबि अन अके सन्जित आं थांथ'नो ब्र अके जोंना बादा मादा अके थेंक इउ सो माच अके ओमफ्राय जोंना गिफ्टसना मा बुंखो आं केरेलायाव थायो ब्र केरेलायाव मा खामानि मावोब्रा गिफ्टसन आंनि लोगोफोर बहुद दङ केरेलायाव सोरबा बाल्टिं कम्पानि सोरबा बथल कम्पानि सोरबा दंफां दाननाय दङ आरोना हरबाय दे नाना थेंक इउ सो माच थेंक इउ अनामिका
BM दोन रहा है तुझे BM KLB में आ बोल रहे साइली तारा तो इधर इधर घूमता है ना मोरा साइली ने ब्रन्डाना ओके ओके ना बादा मादा जोबोद रोजा रोजा साबायखर आरोना आंनि बेयाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच बेनिफ्राय थेंक इउ आंना खामानिया बे इउटुबाव भिडिअ होनायानो आरोना आंना खामानिया बे इउटुबाव भिडिअ होनायानो आरोना ओमफ्राय माबाफोर एक्सट्राफ्रा खामानिया नों मा मावो जेनेबा मा होनदो ओमफ्राय तू प्यार करता नहीं है इसलिए इधर और घूम रहा था साली मोरा इधर इधर घूमने से कुछ फायदा नहीं रहे जाओ तू मोरा साली आई हेड यू ओमफ्राय साइली मैं दे दिया आपका हस्बैंड को ओके बोल रहा है देखो साइली क्या नाम हम लोग का अनामिका ने मुझे नेट पैक डाल दिया उसके बाद इंटरलॉक टिलिस दोननाय दाना ओके ओके अच्छा आई हेड यू मोरा संजीत बोले साली तू मोरा है ना साली तू मोरा है इसीलिए आप लोग का इधर त्रिपुरा में बारिश होने वाला है कारण नहीं है बारिश आता है तूफान ज़्यादा हो रहा है वो क्यों हो रहा है साली की वजह से हो रहा है क्यों हो रहा है साली की वजह से हो रहा है साली मोरा है ना इसलिए हो रहा है अच्छा है बोल रहा है और संगीता तुम मोरा है ना तो इधर इधर लड़का लोग के साथ घूमते रहते ना इसलिए भी और इसके लिए भी दोनों के लिए भी बारिश ज़्यादा आ रहा है त्रिपुरा में पहले तो 19% बारिश आ रहा था आजकल ना मतलब ज़्यादा हो गया मतलब 30% बारिश ज़्यादा हो गया शैली और संगीता के साथ शैली और संगीता गुलू गुलू ज़्यादा हो गया ना इसलिए राधे कृष्ण राधे राधे नवदेश राधे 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 थैंक्स बोलो मोरा संजीत अनामिका को योर बोला थैंक यू सो मच अनामिका थैंक यू दिल से थैंक यू उसके बाद साली ने मैं बोला साली मोरा ने इसके बाद क्या बोला राधे राधे देखा क्या लड़का की साथ में गया ना हाँ संगीता में देखा है ना मैं सीसी कैमरा रखा है रे आप किधर जाएगा ना मेरा सीसी कैमरा में आपको दिखाएगा अनामिका मैं विशाल से प्यार करता बोल रहा है विशाल मेरा एलबी में आजकल नहीं आता है इसलिए मैं भी नहीं जाता विशाल का एलबी अनामिका ऑन थैंक यू विशाल प्लस साइली हाँ विशाल प्लस साइली टेंटुलु ओमफ्राय साइलिना हास्राय मोसारिदा ओके साइली सिस्टार नांदारानि जोंना गाइस लोग कमेन्ट प्लिज ओके आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला जोनोम मोनफिनदों नोंखौनो जोनोम मोनफिनथो अह ला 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 100% नेट पैक आप लोग खा कि नहीं देखा
बाय बाय मोरा संजीत साले तू मत जाओ रे यार ओके ओके साले तू जाओ तू अभी तेरा खलास गेट लॉस गेट आउट उसुमिका हेलो उसुमिका नों आंनि लिबआव दासो फैदों एथ' आं मानसिफोरनो आइडि हरखांबाय नों दासो फैदों आरो ना आंनि लिबआव उसुमिका दे बुं उसुमिका मा खालामदों मा ओंख्रि जाखो उसुमिका मा खालामदों मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मैं नहीं पता था आप विशाल को प्यार करते हैं शैली सिस्टर नाम जानना उसुमि मा खालामदों साब्रैल'सोलै थांजोब्बाय माथो दोननोसै नामाब्रा अनामिका डार्लिं हाँ अनामिका विशाल माईजान बोल रहा है शैलीना शैली मतलब विशाल के साथ इंस्टाग्राम में मैसेज करता है बात करता है शायद क्या क्या करता है मुझे क्या मालूम इसके बाद ऑन और संजीत तेरे से प्यार करता है अनामिका बोल के हंस रहा है रे मोरा शैली ने साहा लोंदों हाय नाना साहा लोंदों हाय नाना ब्रो नानियालाय नानिया थाइजौ आसार बानायनांगौलै साली आम है ना आम मैंगो का आसार बनाओ मैं खाने के लिए जाएगा त्रिपुरा में मोरा शैली मैंगो का आसार बनाओ और अनामिका मैंगो का आसार बनाओ मैंगो मैं खाने के लिए जाएगा शैली अनामिका और कौन है लड़के लोग आसार बनाओ मैं खाने के लिए जाएगा भाई मैं सिर्फ संजीत से लाइन दोस्त हूँ अनामिका सिर्फ लाइन दोस्त कौन सा लाइन दोस्त रे कैसा लाइन संजीत ने मेरे को बोल के हंस रहा है अनामिका ने ओके गाइस कमेंट करो गाइस किस किस को सपोर्ट चाहिए कमेंट करो कमेंट जिसको सपोर्ट चाहिए कमेंट करो आओ मोरा संजीत आम खाने बोल रहा है हम लोग आसाम में कितना आम खाएगा तू मैं आम नहीं खाता है आम का आसार ही खाएगा मैं आसार बनाओ देखो शैली और अनामिका मैं आप सभी को बोलता हूँ आप लोग ना लड़की है आप लोग वीडियो कंटेंट नहीं मिलता है आम है आम का आसार बनाओ आम है ना आम मैंगो का आसार बनाओ वीडियो में डाल दो और क्या क्या है अभी देखो इतना क्या मतलब बहुत मतलब है कंटेंट आप लोग इसको ही नहीं बनाता है आप लोग कल ओनली एलबी देता है एलबी अच्छा वीडियो बनाओ आम है ना आम के आसार बनाओ फोक खाता है शैली ने फोक का वीडियो बनाओ फ्रॉक जाम का वीडियो बनाओ पूरा अच्छा वीडियो बनाओ अनामिका ऑन हेलो संजीत मोरी बोल रहा है सारोना मोरा साला तू आसी मेरा सारू का प्रोफाइल हाँ कैसा है सारू मोरा तू किधर मर गया था रे आज जिंदा हो क्या गया मैं इतना सारू आपका नाम ले लेके इतना मैं अभी पानी प्यास लग गया सारू का नाम ले लेके मतलब सारू किधर है बोल के आज से आ गया रे सारू किधर कौन सा जंगल में मतलब कौन सा पहाड़ में आप मतलब रास्ता भटक गया था आप हंस रहा है अभी पूरा हंस रहा है दांत निकल के बीजू खा के मारेंगे सारा बोल रहा है मोरा ओ शैली मोरा भाग गया क्या शैली मोरा साला किधर गया शैली ना इधर घूमते रहते रहे शैली ना जो
कुत्ता है ना, कुत्ता का पैर कैसा है, कुत्ता जैसा इधर इधर घूमते रहता है, तो सेम साइली भी ऐसा घूमते रहता है कुत्ता का जैसा, इसलिए साइली का कुत्ता का पैर है, साइली का नाम इसका कुत्ता का पैर। पैर नहीं तो क्या बोल रहे हैं, सेमाइटिंग, मतलब हम लोग का बोरो में बोलेगा सेमाइटिंग, साइली इज सेमाइटिंग। रास्ता कैसे किसी नहीं देखा नहीं, इसलिए बोल रहा है। ओके सारुना मोरा क्या कर रहा है बोलो, खाना पीना बनाया कि नहीं बनाया, अच्छा अच्छा से खाना। मैं फेस सारुना मोरा, अच्छा अच्छा खाना बना के हस्बैंड को खिलाओ, नहीं तो ना आप लोग का हस्बैंड ना किसी लड़की से मतलब ग्लू ग्लू हो जाएगा, इसलिए अच्छा अच्छा से खाना बना के हस्बैंड को खिलाओ। भाई मैं फेस एलबी देने में अच्छी लगती है मोरा संजीदा है। मैं कुत्ता नहीं यार बोल रहा है, नहीं कुत्ता का मतलब कुत्ता जैसा इधर उधर भागता है ना, इसके लिए साइली को बोला है, साइली को मसारी अन अन जना मसारी अन अन मा खालामदों मसारी नानी मा खालामदों, हाँ खाना हुआ बोल रहा है। हाँ अनामिका संजीत मोरा है बोला, ओ साली मोरा तू अच्छा अच्छा से खाना बना के नहीं खिलाता है ना हस्बैंड को, इसलिए आपका हस्बैंड किसी से लाइन मारता होगा शायद। और सारुना मोरा मुझे कुत्ता बोला, तू मोरा संजीत, कुत्ता है नहीं, कुत्ता नहीं बोला, कुत्ता का मतलब ठेंग बोला मैं, कुत्ता का ठेंग जैसा इधर उधर घूमते ना, इसलिए कुत्ता का ठेंग। खाया खाया नहीं, ओके। ओ सारोना अच्छा से खाना बना के हस्बैंड को खिलाओ, नहीं तो आप सभी का हस्बैंड है ना किसी लड़के से मतलब लाइन मारेगा, इसलिए मैं बोल रहा हूँ आप सभी को अच्छा से खाना बनाओ, अच्छा अच्छा मतलब खाना बनाओ, अच्छा से मतलब मेकअप लगाओ। आप अच्छा अच्छा मेकअप नहीं लगाता ना, इसलिए आप लोग का हस्बैंड किसी से मतलब ग्लू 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 ग्लू। यूट्यूबाव लोगो मोना व्हाट्सएप नंबर लाना गुलू गुलू, साली यूट्यूब में मिला है और व्हाट्सएप में इन्हें साली यूट्यूब में मिला है, इंस्टाग्राम में बात किया है और इसकी बात गुलू गुलू। ऐसा गाना कैसे बारे में गाना बनाने वाला हो। कुत्ता ठेंग नहीं है, कुत्ता का पूछी होता है, मोरा संजय बोल रहा है। मुझे तूने कुत्ता बोला, मोरा संजय बोल रहा है। खिला खिला खिल खिला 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 की होता हुआ हस्बैंड ने एटेंशन का होएगा 78 kg होगा वो बड़े। ओके अच्छा ऐसा है क्या, ऐसा है क्या। मानांगो गुड बाय मोरा संजय बोला, साले मोरा तू जाएगा ना, मैं कभी भी तेरे को माफ नहीं करेगा, मेरा एलबी से तू इधर इधर करेगा ना, मैं कभी भी तेरे को माफ नहीं करेगा। अच्छा सॉन्ग है मोरा संजय बोल रहा है, हाँ अच्छा है ना। उसके बाद अनामिका बोल के रो रहा है, हाय संजय बोला, करो ना तू मोरा साला मेरा एल्बम में आज ही आया है, तू करो ना, तो तू भी सेमा का आइथिंग है, इसलिए इधर उधर घूमते रहता है। हेलो बासुई शैली बासुई ना क्या बोला, बी बोरो ब्लॉग, हेलो हेलो बी बोरो ब्लॉग, मैं आपका एल्बम में जाता है बी बोरो ब्लॉग। और शादी करो शादी शुरू ना बोल रहा है। 16 लाइक डन, थैंक यू सो मच 16 लाइक देने के लिए। प्लीज कौन कौन है सपोर्ट मी, कमेंट कमेंट गाइस। इसके बाद करोना मोरोना अभी आया बोल रहा है, हाँ करोना मोरा है ना इसलिए ऐसा है, मतलब तूने कुत्ता बोला मुझे सुन बोला, कुत्ता नहीं बोला रे, कुत्ता का पैर बोला है, मतलब आई थिंक बोला है कुत्ता का आई थिंक। गेम ओवर बोला करोना, करोना तू मेरा एलबी में नहीं आता है ना, इसलिए तो आप लोग का त्रिपुरा में लाइन नहीं ये हो रहा है, लाइन क्यों नहीं रहा है, लाइन में बंद कर रहा है।
त्रिपुरा में लाइन कौन बंद कर रहा है? मैं ही लाइन बंद कर रहा है त्रिपुरा में, क्योंकि आप लोग ना मोबाइल चार्ज फुल होने से आप किधर किधर घूमते रहते ना, इसलिए मैं आप लोग का इधर बारिश मतलब मैं बोला है ऊपर में ओ जुमराजा मतलब इधर ज़्यादा बारिश गिरा रहा इसलिए ऐसा बोल के मैं लाइन बंद कर दिया आप सभी का। समायना लाइक डान थैंक यू सो मच समायना लाइक होनायनि थाखाय मोस्ट वेलकाम समायना जी। ओमफ्राय बोरै खबरफोरा जा समायदों माथो समायना नोंखो गुफुर गावदां गोजा ड्रेस गाननानै होननाय आरोना। ओमफ्राय अनामिकाया मा होनगो साइली सिस्टार आपका एलबी कितने बजे होगा बोलो। बी बोरो हेलो सपोर्ट मी इन द कोरोना ने साइलेंट विशाल मुझे ऐसा नहीं बोलता है यार अनामिका बोल रहा है। 9 PM में अनामिका सिस्टर बोल के मेरी एलबी में कौन नहीं आया बोल रहा है। मेरी एलबी में कौन नहीं आया मालूम नहीं कौन नहीं आया साली कोरोना मोरा। इसके बाद कोरोना हेलो भाई मेरा एलबी में भी आओ बहन भाई। ओके बी ब्रो ब्लॉग में जाता हूँ ना। समायना हेलो सपोर्ट करो प्लीज ना दो समायना ऑन मोरा राव नाबला जना ओमफ्राय क्योंकि एलपी में हम पहली बार आया हूँ ना इतना हाँ ओके बी ब्रो ओके बी ब्रो ओके बी ब्रो ब्लॉग आंना खबर मोजां नङा हाय दाना समायना एथ' मोजां गुफुर गावदां सिख्लाना माबोरै खबर गाज्रि जाखोब्रा। TPR फोटो 02 प्लीज ज्वाइनिंग करो मुझे ना। ओके आपको मैं ज्वाइनिंग करेगा क्योंकि आपने मुझे साफ करके मुझे कमेंट करो। मैं आपको एलबी बंद करने के बाद 100% सपोर्ट करेगा मैं 100। समायना लोमजादों आदारा लोमजादों आरोना ओमफ्राय माबायदि लोमजादों मुलि सुलि जा मोजां हामगोन टेंसन लानाङा टेंसन लानाङा थैज' कंट्रोल हामगोन। भगवान को भरोसा करो समायना भगवान को भरोसा करो सब कुछ ठीक हो जाएगा टेंशन लेना नहीं चाहिए सब कुछ हो जाएगा सब कुछ हो जाएगा टेंशन लेना नहीं चाहिए। जो नया है प्लीज कमेंट करो जो नया है ना कमेंट करो। आप लोग का कमेंट करने से मुझे मैं सपोर्ट करेगा सभी को। भाई मेरी नाम मत लो मोरा संजीत आई हेट यू कॉल में कुत्ता डरना। राम जी राहुल हेलो राहुल मुझे सपोर्ट करो मुझे साफ करके मेरा वीडियो में कमेंट करो मैं आपको बैक कर देगा एलबी बंद करने के बाद। जो नया है ना मैं आप सभी को बैक कर देगा मेरा एलबी में। मुझे मेरा लॉन्ग वीडियो को फुल वॉच करके मुझे सपोर्ट करो। मैं आप सभी को मैं बैक साफ करेगा। इसके बाद नेक्स्ट टाइम जो आप लोग मेरा एलबी में आएगा ना तो मैं आप सभी का आईडी देगा मुझे आप लोग को सपोर्ट आईडी करेगा मैं सपोर्ट करेगा। बाय संजीत बाय मोरी खाना बनाने अभी करूँगा। ओके राहुल ज्वाइनिंग मी बोला मोरा करोना बी ब्रो आंजों लोगो गैया नामा नोंलाय आगै नामदारना। हेलो कौन नया है प्लीज दोस्तों जो नया है ना मुझे सपोर्ट मैं आप सभी को बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए मैं आप सभी को बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए प्लीज ज्वाइनिंग करो मी बैक करूँगी प्लीज ज्वाइनिंग करो मैं बैक करेगा। देखो 002 ना 02 देखो अच्छा से देखो मैं आपको देखो आपसे मैं ऑलरेडी साफ है 02 देखो मैं आपसे ऑलरेडी साफ है 02 हेलो 02 TPR फोटो 02 में आपसे ऑलरेडी साफ है आपसे ऑलरेडी साफ है आप देखा है मैं आपसे ऑलरेडी साफ है। TPR 02 में आपसे ऑलरेडी साफ है आप देखा है मैं आपको स्क्रीन में देखा है। और कौन है प्लीज मुझे सपोर्ट में मुझे कमेंट करो मैं आप सभी को बैक सपोर्ट करेगा। लोगो जानोसै दे नारा ओ अनामिका है ना अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ कौन नया है अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ। संजीत मोरी ठीक से हिंदी बातें बोलो प्लीज बोले। हाँ मैं हिंदी से अच्छा से बात कर रहे ना सारोना मोरा। देखो जो नया है ना प्लीज सारोना की साथ भी फ्रेंड हो जाओ सारोना सभी को बैक देखा और समायना नार्जारी है समायना नार्जारी की भी साथ फ्रेंड हो जाओ
TPR ने ऑन बोल ओके बोला, थैंक यू सो मच ब्रदर, थैंक यू। मैं सभी को सपोर्ट करता हूँ रे मेरे दोस्त, मैं किसी को कभी झूठ नहीं बोलता हूँ, मैं डायरेक्ट सपोर्ट करता हूँ। सोमैना ऑन, देखो सोमैना के साथ जो नया है प्लीज़ सोमैना के साथ फ्रेंड हो जाओ। सोमैना नार्जरी बहुत अच्छी है, सोमैना नार्जरी आप सभी को बैक कर देगा। और अनामिका है, अनामिका के साथ भी सपोर्ट करो, मतलब अनामिका भी सभी को सपोर्ट करता हूँ। अब ब्लू पिन पिन तो करो ब्लो रहे। ओके ओके, देखो मैं आपको ब्लू दे दिया है और पिन भी करके टेंशन लेना नहीं चाहिए, टेंशन लेना नहीं चाहिए। देखो पिन कर दिया मैं आपको। देखो सरोना ने आपको बुला रहा है, प्लीज ज्वाइनिंग में बोल रहा है, प्लीज ज्वाइनिंग हो जाओ। देखो अनामिका है, सोमैना है, देखो सभी के साथ फ्रेंड हो जाओ, सभी को सपोर्ट करो, आप बैग मिल जाएगा। और आपको बैग नहीं करेगा ना तो मुझे बोल दो, मैं बैग आपको दे देगा। ओमफ्राय ब्लू पिन ओके आपको दिया। ओमफ्राय समायना अन दारना, समायना मा बिदि लोमजादों खोन्था, खर' सानाय मोन्दों ना बोरै मोन्दों, माबायदि लोमजादों खोन्था। ओमफ्राय हामगोन दे, टेनसन लानाङा। आं भगबानाव प्रार्थना खालामगोन कि जेनेबा थाबैनो समायनानि लोमजानाया हामो। गड ब्लेस इउ, थाबैनो समायनानि लोमजानाया हामगोन। आरो भगबानखौ आसा खालाम, फोथाय आरोना, जोंखौ जोनोम होदोंब्ला भगबानानो जोंखौ मोजां खालामगोन आरोना, माने भगबाना जुदि जोंनो होदोंबा बिदि जोंखौ बासायगोन आरोना, टेनसन लानो गोनांथि गैया। ओमफ्राय समायनानि अन बि बर' साबधान ब्र' नाना बी बर' ब्लॉग आपको साबधान किया है सोमैना ने, अनामिका ने। ओमफ्राय सोमैना ऑन डालना, बी बर' ब्लॉग किधर गया आपने, किधर गया। हम थोड़ा बिजी था बोल रहा, ओके थोड़ा बिजी था, ओके। बेनिफ्राय मा होनदों, आं लेट्रिनाव थांदोंहाय, अन दं दा, अके लेट्रिनाव, अके। ओमफ्राय मोसाहारिया अन, थेंक इउ मोसाहारि नानि, मा खालामदों, लेखा फरायना फरायाखै खोन्थाहरदो दे। ओमफ्राय हाम आबि थामां प्रशंसा है ना बोल रहा, ओके। आई एम बैक मोरा संजीत, तूने मुझे कुत्ता बोला। देखो साइली, मैं आपसे एक क्वेश्चन पूछेगा, बोलो क्वेश्चन पूछना है नहीं पूछना है, बोलो। पूछ मोरा बोला है, तुम मुझे सपोर्ट करने के लिए आता है या क्या करने के लिए, मुझे मेरा में आप सपोर्ट करने के लिए आता है, क्या करने के लिए आता है, बोलो मुझे एक बार। जोंना सारि माबा समायना अन आरोना, आप लोग हमको भी सपोर्ट करो। देखो बी ब्रो, आपको अनामिका ने साफ किया है, आप अनामिका को बैक साफ कर दो प्लीज। और मैं आपको ब्लू दे दिया है। सपोर्ट मोरा संजीत, उल्रा तू नहीं करता है मुझे। और मोरा साली, तू मतलब मेरा में घुस गया, अभी निकल गया, अभी घुस गया, अभी निकल गया, इन आउट, ऐसा होने से कभी भी सपोर्ट नहीं होता है, मतलब WT में नहीं मिलता है, कभी भी ऐसा होने से WT नहीं मिलता है। एक बार में घुसो, एक बार में
1 घंटा आधा घंटा ऐसा बैठना चाहिए तो ही WT मिलता है। तो मेरा हेल्थ में आता है चला जाता है, आता है चला जाता है, ऐसा होने से WT नहीं मिलता है मोरा साले। तो मोरा है ना, इसलिए तो ऐसा करता है। इसलिए मैं आपको बोला है कुत्ता का ठेंग, मतलब सेमाइटिंग बोला इसको मैं, इसलिए सेमाइटिंग है आप। ओमफ्राय मोसाहारि अन समायना अन, थेंक इउ सो माच समायना अन थानायनि थाखाय। अन थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू अन थैंक यू। मैं क्या करूँ, मोरा संजीत MBM BLB दे रहा है, नहीं बोल रहा है। ओके, मतलब आपका मर्जी शैली, तो आप ऐसा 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 घुसेगा आएगा घुसेगा करेगा तो मैं भी आपका हेल्प में जाएगा, घुसेगा जाएगा घुसेगा, मैं भी ऐसा करेगा। जो जैसा करेगा ना वो ऐसा ही मिलेगा, मतलब फल। अनामिका ऑन सालिन तू तो पसंद नहीं करता है ना मुझे, मैं रो आना मैं राहु या ना राहु मोरा संजय बोल रहा है। तो मोरा है ना सली ओमफ्राय हम वोट खालामदों हुआम खालामदों अना अन हरदों दादा अना अन हरदों दादा। अके अके सालिने रो रहा है मोरा सालिने। बिबारे जोंना हेलौ फैना रानि जोंना बिबारे मेजेम बराया दासो फैना रानि बेयाव। सालानिया थांलाय फैलाय। लाइक दान होबाय आं दाना, थेंक इउ सो माच लाइक दान होनायनि थाखाय। ओमफ्राय बोलो मुझे 3 वर्ड बोल रहा है, 1 2 3 बोला वर्ड, 3 वर्ड हो गया ना। मबाइल बिरसिगोन र' नोंनि दाना, मबाइल बेरसिगोन र' नोंनि दा। होद मबाइल बेरसा बे धेमालि 35,000 मबाइला बेरलाबायबा बोरै जानांगौ, लस जागोन आं। साइलेने गुस्सा हुआ ओ, साइले को जितना गुस्सा आएगा इतना प्यारा लगता है मुझे साइले आपको। साइले तो प्यारा सा नाना सा छोटा सा नुन्ना सा मुन्ना सा हे। समायना अन दाना, समायना मा होनो ओंखाम जानो हागोन हायाखै नोंलाय, लोमजानाया ओंखाम जानो हागोन हायाखै? साइलेना हंसके नाना सा मुन्ना सा प्यारा छोटा सा है तू साली। जोंना मेजेम बराया खारखो ना माखोब्रा, मेजेम बरा बिगुर रोजा ए दं माथो। तू फिर बोलो संजय मोरावलाय गर्लफ्रेन्ड नालाय अंखागोन दा मेजेम बरा गर्लफ्रेन्ड जाखोब्रा बिबारी। अनामिका लाइक डन कर दिया, ओके ओके थैंक यू सो मच। बी ब्लॉग ब्रो, आपको भी अनामिका ने सावधान किया था, मुझे बोला था वो पहले से। बोलो संजय बोल रहा है, क्या बोला है? 3 वर्ड आई हेट यू, 3 वर्ड हो गए ना।
साइलि इउ बुंनो होदों बुंदो जेबो मेजेम दाना आं बुङालै आं बुङा आं मिथिखादोंब्रा बुंथिंदों होननानै आं बुङानोबा आं बुंनो गोसो गैया आं बुंनो गोसो गैया साइली को कितना गुस्सा आएगा ना इतना प्यारा लगा साइली तो नाना सा प्यारा सा मुन्ना सा ओमफ्राय एसे मोजां जाबाय दाखालिसो बारा बेमार जादों खोन्थाहरलाय बेमारखौथ' खोन्थाहर जोंफोरबो एसे सापर्ट खालामनो हागोनदां बायदिसिना मुलि सुलि खोन्थानानै जायाखै डेलि क्लास हम वर्क खालामदों रा जायाखै दादि हम वर्क खालामदों दा अके अनामिका नानि अके अनामिका नानि मामाया नोंखौ माबायदि अनो अनामिका नानि मामाया नोंखौ माबायदि अनो खोन्थाहरलाय आंनो मा जायो बुंनायालाय दाना बुंनायानो खर' गिदिर खालामनाय जायोनोलै खर' गिदिर खालामनाय जायो मरा साइली तु किधर गया रे मरा बावखुंग्रि थांनाया लोमजा फैदोंसो आंहा सान्दुं गोसाथारमोन आंना अके भाई खराब मत करो हम थोड़ा बिजी हो गया हम ओके बी बोरो ब्लॉग कुछ नहीं है ओके थैंक यू सो मच मुझे सपोर्ट किया आपने इतना अच्छा से थैंक यू सो मच मैं आपको भी सपोर्ट करेगा ऑन हु मोरा संजय बोला साइली आई हेट यू मोरा तू क्यों नाना सा प्यारा सा जैसा मतलब एक्टिंग कर रहा है अन दाना जोंना समायना थेंक यू सो माच समायना अन आंनि कमेन्टआ फरायनो आरोना नोंनि कमेन्टखौ फरायखाबाय दे आङो मा होनना बुंदों नोङो जायाखै दादि क्लास हम वर्क खालामदों होनना बुंदों आरोना अनामिका नानि फरायबाय आं नोंनि वर्डखौ क्लास हम वर्क खालामदों होननानै आरोना ओमफ्राय आई हेट इउ टु मरा सन्जय बरा अके आदसा मेजेम बराया खारबाय नामा मेजेम बरा मेजेम बरा बिगुर रोजा बेनिफ्राय सना ला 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 दलनि फोथारत बुहे रहे ना जेखाय खालय लय मास मारिबा যায় जेखाय खालय लय मास मारिबा যায় फोथारे बरारा अनामिका नों मानो रागा जाखो जेनेबा नोंनि कमेन्टखौ फरायखाबाय दां अनामिका आयु गावहा इदि रागा जायोलै आं इदि रागा जाबा गाबनो ओंखारोलै अनामिका नि रंजानो मोनासै नारा बिदिनो जायोलै सम सम रंजानो मालाबा बिदिनो बेमार आजार बारना मा बुंनो सना बोलो मुझे मोरा संजय बोले ओके साइली मोरा साइली मोरा सना सारिया आखाइ खोन्थाहरबाय आरोना हाय संजित कैसे हो बोल रहा है खजानती मोरा बताओ कैसे है मम' जानो होनदों आरो मम' जानो र' आं नोंसिनाव थांबाथाय नानि एकदमबारे नोंनो मम' जागोन आं थिगसे मम' जागोन ना नानि नों ओंखाम जानो हालायलाय मम' जागोन दे आं नानि नोंसिनाव थांबाथाय नानि र' थांगासिनो दं नानि नोंसिनाव र' मम' जागोन आं नोंखौ थिगसे मम' जागोन दे आङो आंबो मम' बानायनो रोङोथ' आंबो मम' बानायनो रोङो ओमफ्राय मम'नि माबा थानांगौ आरो ना जगार होमबाना आं बानायनो रोङो दे होननानै मम' बानायनो आंबो रोङो ओमफ्राय जोंना समायना मम'
नानि मम' जागोन र' आं थांबाथाय मम' जागोन नोंनो बेसे जानो नोंलाय नानि मम' बेसे जानो सानैजों जा मम' जाहैगोन मम' आं थांगोन ना नोंसिनाव र' आं थांबाथाय नोंसिनाव मम' जागोन दे नोंनो ओमफ्राय देखिया एलबि होब्रबबाय थादो Mora re nada I am Q Saili Mora bola ओमफ्राय जि मोजां गान खनखायो नांदोंरा आं मोजां मोजां गान खननो रोंबावसो आं नों बुजिला नों बुजिला नालाय दा दिन आरोना आं बुजासिनोबा नों गा खोन्थासिनोबा ओमफ्राय अनामिका संजीत मोरा अच्छी से कमेंट पढ़ता नहीं बोल रहा ओ मोरा सहेली अनामिका है ना अनामिका अनामिका का बेटी है अभी अनामिका का बेटी है मोबाइल मोबाइल रहा है तो समझता नहीं रे सहेली अन दाना जोंना अके ओमफ्राय अनामिका बोरो नोंसा मामाया बहा थांखो बोरो बहा थांगोन नोंसा मामाया नानि अनामिका नानि नानि माइनाव सना लोक्षि बोरो नोंसा मामायालाय बहा थांखो फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय आंबो केक बानायनो रोङो दारा नोंबो केक बानायनो रोङो आरोना आं पिज्जा बानायनो रोङो पिज्जा आं गोदो बेंगलराव पिज्जानि खामानि मावदोंमोन ना पिज्जा बानायनो रोङो आरोना सन्जित बोलो ना बोलबाय आइ लाभ इउ साइली आइ लाभ इउ फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ कमेन्ट फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ अच्छा मुझे लाभ बना आती है लाभ बनाने लाभ बना आता है ओके ओमफ्राय मा बुंखो क्या चल रहा है काजंती चल तो कुछ भी चल नहीं रहा है मतलब हम लोग ओह आता है पिज्जा मुझे आता नहीं और साले में मतलब बेंगलोर में मैं बेंगलोर में पिज्ज़ा का काम किया था ना तो मेरा पास बहुत पिज्ज़ा का फोटो है मैं वीडियो लेने के लिए भूल गया था लेकिन एक वीडियो में लिया है
लेकिन एडिट करके मैं अच्छा से एडिट करके मैं डालेगा, रुको बाद में, टाइम नहीं मिल रहा एडिट करने के लिए। मैं पिज़्ज़ा में पूरा A to Z पिज़्ज़ा मुझे बना, मतलब 100 आइटम का पिज़्ज़ा बनाना आता है मुझे। साइली मोरा तू साइली गुलगुलू है ना, इसलिए तेरे को कुछ भी बनाना नहीं आता है। लेट्रिंगाव थांदों दारा, अके दाबो फैयाखै नामा बिलाय? ओमफ्राय अनामिका अन गेरेमसानो बहा दं बै नायदै, नै हायावनो दङलै गुमै, हायावनो, नै हायावनो दङ। ओ मोरा साली तू क्या हो गया रे साली, तेरी वजह से ही त्रिपुरा में ज्यादा बारिश आ गया रे। तू फिर कहो ना खो- क- खोलो ना पिज्जा का बिजनेस मोरा से। ओ साली तुम मुझे अकाउंट में पैसा डाल दो, कितना नहीं, ज़्यादा नहीं चाहिए, कम से कम 2 लाख पैसा डाल दो मेरा अकाउंट में। मैं अभी दुकान खुलेगा और आप मैनेजर हो जाओ मेरा दुकान में। ओ लो लो ला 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 ला। इसके बाद कौन कौन सभी लोग चला गया रे, मोरा लोग कौन कौन था, मोरा लोग सभी लोग चला। मोरा सनजित गेरेम ब्रादर माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे, मा एसे सिरियास ब्रा, दरसि माथो सोरबा माबा माबानाय बायदि आरो ना, अमाबैसा माथो गोसोफोरालाय। मोरा सनजित अनामिका देगा पैसा आपको बोल रहा है। हाँ अनामिका देगा मुझे, आई लव अनामिका, आई लव अनामिका, आई लव अनामिका। हेलो नानी, अनामिका नानी अबाव थांखो? ओमफ्राय मोरा सनजित साली तू ज्यादा ज्यादा बारिश आ रहा है रे। ओ कांजंती हेलो कांजंती दीदी। ओ साली ना, साली ज्यादा मोरा है और ज्यादा गुलू गुलू करता है रे, इसीलिए तो त्रिपुरा में ज्यादा बारिश आ रहा है और त्रिपुरा में इतना तूफान आ रहा है। किसके लिए आ रहा है? ओ साइली के लिए आ रहा है। बट आई लव विशाल संजय, विशाल जाओ, तेरे को ना कान के नीचे के बाजार देगा विशाल। विशाल का 1000 जन लड़की है। फैयाखै होनदारना, ए ओमफ्राय बे मबाइल मोनसेखौलाय सोर लादों? नोंसा मामानि मबाइल मोनसेखौ सोर लादों खोन्थालाय आंनो। ओ नानि मोसाहारि नानि, नोंनि मबाइल मोनसेखौ सोर लादों खोन्थालाय। mana बुंखो हायावलाय बयबो दानहोयो, हायावलाय बयबो दानहोयो, हायावलाय बयबो दानहोयो। तेरी दिल में अनामिका है और मेरे दिल में विशाल है। मोरा संजय ओके। जोंना समायनाय अन थेंक इउ स माच। समायना लोमजानायबाबो आंनि एलबियाव एथां सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय नोंखौ। थाबैनो नोंनि भगबाना अराय सम नोंखौ सापर्ट खालामगोन। ओमफ्राय जोंना मोसाहारि नंवाना अन दाना, मोसाहारि नंवान मामाया दाबो ओंखारबोआ नामा? मा मबाइल गंसेखौ सोर लादों मोसाहारि? नोंनि मबाइल मोनसेखौ सोर लादों खोन्थाहरलाय। ओमफ्राय मोसाहारि नानि सना लोखि, ओमफ्राय नोंसा मामाया मा संखो दायो खोन्थाहरदो दे। बेनिफ्राय जोंना आई लव विशाल संजीत, हाँ जाओ साली तो विशाल के साथ वीडियो कॉल देखता है ना, जाओ। ओमफ्राय आंनो लादों दारा, ए नोंनो लादों। ओमफ्राय नोंसा मामाया दाबो ओंखारबा आरो ना, नायलाय नोंसा मामाया अबेबा खारखोमा लाखैथ' नोंखौ गारनानै। मोसाहारि नानि नोंखौ गारनानै अबेबा नोंसा मामाया अबेबा खाराखैथ' नायलाय नोङो, खारनोबो हागौलै अबेबा गारनानै नानि।
ओमफ्राय समायना नार्जारि अन समायना नार्जारि अन थेंक इउ ओमफ्राय समायना नार्जारि अन ओमफ्राय मुसाहारि नानि ओमफ्राय नोंना एगजामा दिनैना माबायदि जाखो नों एगजामखौ माबायदि होखो खोन्थाहरलाय आंनो हागोन ना हायाखै एगजामाव जागोन हम मैं तो किधर हूँ विशाल से बात बोल रहा है हम है तो किधर है विशाल से बोल रहा है अन समायना अन समायना ओंखाम जानो हागोन हायाखै ओमफ्राय मुलिफोरखौ मोजाङै जादे ओमफ्राय मुलिफोरखौ मोजाङै जा गाव जोथोनै ला ओंखामफोरखौ जा एसे मोजाङै ओंखाम जानो हायाबाबो ओंखाम मायदिफोरखौ सेबनानै जा ओमफ्राय ओंखाम जानो जा मोजाङै था आरोना गावखौनो गाव जोथोनै ला ओमफ्राय जों ओंखामखौ एसे जा आरोना हायाबाबो दालि ले बोरो नोंस्रा मायाव बोखारखो नायलाय थांलाय बाथरुमाव नायलाय दंना गैया हमदना मोजाङै जोथोन ला गावखौनो गाव नोंस्रा मामाया बहा थांब्रा दा फैनो रोंला बाय दे बाय ओके आंबो एलबिदोंसै थेंक इउ सो माच ओमफ्राय अनामिका थेंक यू एक हफ्ता अगर मैं ऑनलाइन नहीं होगा तो आप मिस करेगा क्या मुझे मोरा समझा हाँ क्यों मिस नहीं करेगा ऐसा नहीं कभी भी ऐसा मत करो मैं सभी को मिस करता हूँ रे मोरा सली आई मिस यू सभी को आई मिस यू माय फ्रेंड्स मोरा सली बाय बाय सभी को बाय बाय थैंक यू सो मच राधे राधे मुझे इतना सपोर्ट कर दिया आपको आप सभी को थैंक यू सो मच राधे राधे और राधा रानी की कृपा हो जाए बाय बाय सली बाय बाय फिर मिलेगा ओ नाम डरना